হাউচিং এজেন্ট সকলে প্ৰৱেশ কৰিব পাৰিব। 3 নম্বৰ গেট কৰিব পাৰিব। বনোৱা হৈছে, গতিকে Presor. বাওখুন্দি হাউচিং এজেন্ট সকলে প্ৰৱেশ কৰিব পাৰিব। 3 নম্বৰ গেট কৰিব পাৰিব।
আৰু ফলাফল দুপৰীয়াৰ পিছতো হৈয়ে যাব গতিকে বহুত বেছি ক'ব লগা নাই মোৰ শুভেচ্ছা থাকিব আমাৰ যিখিনি দল যোৱা নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু যিখিনি প্ৰাৰ্থী অংশগ্ৰহণ কৰিছে সকলোলৈ শুভেচ্ছা থাকিল আৰু UPPL দলৰ আমাৰ সকলো প্ৰাৰ্থীলৈও মোৰ শুভেচ্ছা আছে আমিতো নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সময়ত ৰাইজৰ পৰা যিমান মৰম পাব লাগে পাইছোঁ আৰু যিমানখিনি বিশ্বাস আমাক ৰাইজে দিছে বা মৰম দিছে মই ভাবোঁ যে আমি সিংগল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হ'ব লাগে তেনেকুৱা ভাবোঁ বাকীখিনিতো আৰু ৰাইজৰ ওপৰতহে ৰাইজে ভোট দিছে ভোটটো এতিয়া বেলট বক্সৰ ভিতৰত আছে কালি গণনা হ'ব তাৰপিছত ৰিজাল্ট আহিব মুখ্যমন্ত্ৰী কিছুমান পূৰ্বে এটা কথা কৈছে যে বিজেপি আশা কৰাৰ ধৰণে ফল নাপায় কাৰণ বিজেপিয়ে লাষ্ট মুহূৰ্তত প্ৰচাৰ তেনেকৈ কৰিব নোৱাৰিলে চাওক মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো মই চাইছোঁ তেখেতে এটা এনালাইচিছ কৰি পেলাই কৈছে তাত মোৰ একো ক'ব লগা নাই আমি চবে সেই সময়ৰ পৰা চবে অলপ শিথিল বা বন্ধ কৰাৰ নিচিনা হৈছে কেম্পিংটো যিয়ে নহওক সেইটোতো আৰু বহুত ডাঙৰ এটা অসমৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ ঘটনা তো আজিৰ সময়ত যোৱা 2-3 মাহ ধৰি যিখিনি কাম কৰি আছে বা বছৰ ধৰি যিবিলাকে কাম কৰি আছে ইয়াৰ ওপৰত এটা ৰাইজে সিদ্ধান্ত ল'ব বা নিৰ্ণয় হ'ব তো সেইকাৰণে অহাকালি দিনলৈকে বাট চাওক আচ্ছা এটা প্ৰশ্ন মুখ্যমন্ত্ৰী এটা কথা কৈছে আপোনালোকে যিহেতু পূৰ্বৰে পৰা NDAৰ অংশীদাৰ হৈ আছে আজি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীয়ে UPFক NDAৰ অংশীদাৰ বুলি কৈছে তেনে ক্ষেত্ৰত চৰকাৰটো কি ধৰণে হ'ব চাওক আজিয়ে মই ক'ব নোৱাৰোঁ কালি ৰিজাল্টটো আহিব দিয়ক তাৰপিছত সিদ্ধান্ত ল'ম চৰকাৰ কেনেকৈ হ'ব এতিয়ালৈকেতো আমি ভাবিয়ে আছোঁ আমি ছিংগল লাৰ্জেষ্ট হ'ম আৰু ছিংগল লাৰ্জেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাকী অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম এনেকুৱা হ'ব পাৰে নেকি যে BPF আৰু UPPL মিলি মই ইয়াৰ ওপৰত একো ক'ব নিবিচাৰোঁ কাৰণটো হ'ল কি আমি ইয়াৰ ওপৰত ডিছকাশ্যনেই কৰা নাই খালি আমি অহাকালি কাউণ্টিঙৰ কাৰণে চবে প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছিলে এইটো শান্তিপূৰ্ণ হওক ভালে হওক সকলো ঠিক হওক বুলি পেলাই বাকী চৰকাৰ কেনেকৈ গঠন হ'ব নহ'ব ইয়াৰ কাৰণে ভাবিবলৈ আমাৰ যথেষ্ট সময় আছে সন্মুখত বেছি দিন লাইক কাইলৈ নিৰ্বাচনী ভোট গণনা গতিকে শেষ কি ক'ব আপুনি মই আহি থকা আমাৰ মা দুৰ্গাৰ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা সকলোলৈ জনাইছোঁ আৰু মই বিটিয়াৰবাসী ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ যে সকলো আমাক বহুত মৰম দিছে বহুত আমাৰ লগত জড়িত হৈছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যোৱা নিৰ্বাচন প্ৰচাৰত চবে আমাৰ লগত একেলগে আছে সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা উপলব্ধি যোৱা নিৰ্বাচনত আগত প্ৰাক মুহূৰ্তত সৰু সুৰা ঘটনা অলপ চলপ হৈছে যদিও সাংঘাতিক ডাঙৰ ঘটনা হোৱা নাই মানুহ মৃত্যু হ'ব লগা নিচিনাকৈ ডাঙৰ ঘটনা হোৱা নাই চ' ইয়াৰ কাৰণে মই ভগৱানক বা ঈশ্বৰক ধন্যবাদ জনাওঁ অহাকালিৰ দিনটো শান্তিপূৰ্ণ হৈ যাওক ৰিজাল্টটোতো অলৰেডি বেলট বক্সত আছে সেইটো আজি কোনোবা হাঁহিলেও কান্দিলেও একো কৰিব পৰা পৰিৱেশ নাই খালি কালিৰ দিনটো ভালে ভালে যাওক সেইটোৱে বিচাৰিছোঁ
অহাকালিৰ যিটো ফলাফল UPPLৰ ফেভাৰত নতুনকৈ আৰু এইটো সুধিবলগীয়া আৰু ইয়াৰ মই উত্তৰ দিবলগীয়া কিবা আৰু আছে কিমানখিনি আসন পাব বুলি আপোনাৰ মই যিটো কৈছিলোঁ 24 to 25 24 পৰা 25 আসন UPPL পুনৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া BTC চিফ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ইতিমধ্যে কেনেকুৱা ধৰণৰ আশা কৰিছে কি ক'ব এই মুহূৰ্তত অহাকালিৰ যিটো ফলাফল UPPLৰ ফেভাৰত নতুনকৈ আৰু এইটো সুধিবলগীয়া আৰু ইয়াৰ মই উত্তৰ দিবলগীয়া কিবা আৰু আছে কিমানখিনি আসন পাব বুলি আপোনাৰ মই যিটো কৈছিলোঁ 24 to 25 24 পৰা 25 আসন UPPL পুনৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া BTC চিফ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ইতিমধ্যে কেনেকুৱা ধৰণৰ আশা কৰিছে কি ক'ব এই মুহূৰ্তত অহাকালিৰ যিটো ফলাফল UPPLৰ ফেভাৰত নতুনকৈ আৰু এইটো সুধিবলগীয়া আৰু ইয়াৰ মই উত্তৰ দিবলগীয়া কিবা আৰু আছে কিমানখিনি আসন পাব বুলি আপোনাৰ মই যিটো কৈছিলোঁ 24 to 25 24 পৰা 25 আসন UPPL পুনৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া BTC চিফ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ইতিমধ্যে কেনেকুৱা ধৰণৰ আশা কৰিছে কি ক'ব এই মুহূৰ্তত অহাকালিৰ যিটো ফলাফল UPPLৰ ফেভাৰত নতুনকৈ আৰু এইটো সুধিবলগীয়া আৰু ইয়াৰ মই উত্তৰ দিবলগীয়া কিবা আৰু আছে কিমানখিনি আসন পাব বুলি আপোনাৰ মই যিটো কৈছিলোঁ 24 to 25 24 পৰা 25 আসন UPPL পুনৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া BTC চিফ মুখ্যমন্ত্ৰী প্ৰৱেশ কৰিব পাৰিব 3 নম্বৰ আৰু ফলাফল দুপৰীয়াৰ পিছতো হৈয়ে যাব গতিকে বহুত বেছি ক'ব লগা নাই মোৰ শুভেচ্ছা থাকিব আমাৰ যিখিনি দল যোৱা নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু যিখিনি প্ৰাৰ্থী অংশগ্ৰহণ কৰিছে সকলোলৈ শুভেচ্ছা থাকিল আৰু UPPL দলৰ আমাৰ সকলো প্ৰাৰ্থীলৈও মোৰ শুভেচ্ছা আছে কেনেকুৱা আশা কৰিছে কেনেকুৱা হ'ব আমিতো নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সময়ত ৰাইজৰ পৰা যিমান মৰম পাব লাগে পাইছোঁ আৰু যিমানখিনি বিশ্বাস আমাক ৰাইজে দিছে বা মৰম দিছে মই ভাবোঁ যে আমি ছিংগল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হ'ব লাগে তেনেকুৱা ভাবোঁ বাকীখিনিতো আৰু ৰাইজৰ ওপৰতহে ৰাইজে ভোট দিছে ভোটটো এতিয়া বেলট বক্সৰ ভিতৰত আছে কালি গণনা হ'ব তাৰপিছত ৰিজাল্ট আহিব মুখ্যমন্ত্ৰী কিছুমান এটা কথা কৈছে যে বিজেপি আশা কৰা ধৰণে ফল নাপায় কাৰণ বিজেপিয়ে লাষ্ট মুহূৰ্তত প্ৰচাৰ তেনেকৈ কৰিব নোৱাৰিলে চাওক মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো মই চাইছোঁ তেখেতে এটা এনালাইচিছ কৰি পেলাই কৈছে তাত মোৰ একো ক'ব লগা নাই আমি চবে সেই সময়ৰ পৰা চবে অলপ শিথিল বা বন্ধ কৰাৰ নিচিনা হৈছে কেম্পিংটো যিয়ে নহওক সেইটোতো আৰু বহুত ডাঙৰ এটা অসমৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ ঘটনা তো আজিৰ সময়ত যোৱা 2-3 মাহ ধৰি
আৰু ফলাফল দুপৰীয়াৰ পিছতো হৈয়ে যাব গতিকে বহুত বেছি ক'ব লগা নাই মোৰ শুভেচ্ছা থাকিব আমাৰ যিখিনি দল যোৱা নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু যিখিনি প্ৰাৰ্থী অংশগ্ৰহণ কৰিছে সকলোলৈ শুভেচ্ছা থাকিল আৰু UPPL দলৰ আমাৰ সকলো প্ৰাৰ্থীলৈও মোৰ শুভেচ্ছা আছে আমিতো নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সময়ত ৰাইজৰ পৰা যিমান মৰম পাব লাগে পাইছোঁ আৰু যিমানখিনি বিশ্বাস আমাক ৰাইজে দিছে বা মৰম দিছে মই ভাবোঁ যে আমি সিংগল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হ'ব লাগে তেনেকুৱা ভাবোঁ বাকীখিনিতো আৰু ৰাইজৰ ওপৰতহে ৰাইজে ভোট দিছে ভোটটো এতিয়া বেলট বক্সৰ ভিতৰত আছে কালি গণনা হ'ব তাৰপিছত ৰিজাল্ট আহিব মুখ্যমন্ত্ৰী কিছুমান পূৰ্বে এটা কথা কৈছে যে বিজেপি আশা কৰা ধৰণে ফল নাপায় কাৰণ বিজেপিয়ে লাষ্ট মুহূৰ্তত প্ৰচাৰ তেনেকৈ কৰিব নোৱাৰিলে চাওক মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো মই চাইছোঁ তেখেতে এটা এনালাইচিছ কৰি পেলাই কৈছে তাত মোৰ একো ক'ব লগা নাই আমি চবে সেই সময়ৰ পৰা চবে অলপ শিথিল বা বন্ধ কৰা নিচিনা হৈছে কেম্পিংটো যিয়ে নহওক সেইটোতো আৰু বহুত ডাঙৰ এটা অসমৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ ঘটনা তো আজিৰ সময়ত যোৱা 2-3 মাহ ধৰি যিখিনি কাম কৰি আছে বা বছৰ ধৰি যিবিলাকে কাম কৰি আছে ইয়াৰ ওপৰত এটা ৰাইজে সিদ্ধান্ত ল'ব বা নিৰ্ণয় হ'ব তো সেইকাৰণে অহাকালি দিনলৈকে বাট চাওক আচ্ছা এটা প্ৰশ্ন মুখ্যমন্ত্ৰী এটা কথা কৈছে যে আপোনালোকে যিহেতু পূৰ্বৰে পৰা NDAৰ অংশীদাৰ হৈ আছে আজি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীয়ে UPF NDAৰ অংশীদাৰ বুলি কৈছে তেনে ক্ষেত্ৰত চৰকাৰটো কি ধৰণে হ'ব চাওক আজিয়ে মই ক'ব নোৱাৰোঁ কালি ৰিজাল্টটো আহিব দিয়ক তাৰপিছত সিদ্ধান্ত ল'ম চৰকাৰ কেনেকৈ হ'ব এতিয়ালৈকেতো আমি ভাবিয়ে আছোঁ আমি সিংগল লাৰ্জেষ্ট হ'ম আৰু সিংগল লাৰ্জেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাকী অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম এনেকুৱা হ'ব পাৰে নেকি যে BPF আৰু UPPL মিলি মই ইয়াৰ ওপৰত একো ক'ব নিবিচাৰোঁ কাৰণটো হ'ল কি আমি ইয়াৰ ওপৰত ডিছকাশ্যনেই কৰা নাই খালি আমি অহাকালি কাউণ্টিঙৰ কাৰণে চবে প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছিলে এইটো শান্তিপূৰ্ণ হওক ভালে হওক সকলো ঠিক হওক বুলি পেলাই বাকী চৰকাৰ কেনেকৈ গঠন হ'ব নহ'ব ইয়াৰ কাৰণে ভাবিবলৈ আমাৰ যথেষ্ট সময় আছে শেষ প্ৰশ্ন সন্মুখত বেছি দিন লাইক কাইলৈ নিৰ্বাচনী ভোট গণনা গতিকে শেষ কি ক'ব আপুনি মই আহি থকা আমাৰ মা দুৰ্গাৰ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা সকলোলৈ জনাইছোঁ আৰু মই বিটিয়াৰবাসী ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ যে সকলো আমাক বহুত মৰম দিছে বহুত আমাৰ লগত জড়িত হৈছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যোৱা নিৰ্বাচন প্ৰচাৰত চবে আমাৰ লগত একেলগে আছে সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা উপলব্ধি যোৱা নিৰ্বাচনত আগত প্ৰাক মুহূৰ্তত সৰু সুৰা ঘটনা অলপ চলপ হৈছে যদিও সাংঘাতিক ডাঙৰ ঘটনা হোৱা নাই মানুহ মৃত্যু হ'ব লগা নিচিনাকৈ ডাঙৰ ঘটনা হোৱা নাই চ' ইয়াৰ কাৰণে মই ভগৱানক বা ঈশ্বৰক ধন্যবাদ জনাওঁ অহাকালিৰ দিনটো শান্তিপূৰ্ণ হৈ যাওক ৰিজাল্টটোতো অলৰেডি বেলট বক্সত আছে সেইটো আজি কোনোবা হাঁহিলেও কান্দিলেও একো কৰিব পৰা পৰিৱেশ নাই খালি কালিৰ দিনটো ভালে ভালে যাওক সেইটোৱে বিচাৰিছোঁ আৰু ফলাফল দুপৰীয়াৰ পিছতো হৈয়ে যাব গতিকে বহুত বেছি ক'ব লগা নাই মোৰ শুভেচ্ছা থাকিব আমাৰ যিখিনি দল যোৱা নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু যিখিনি প্ৰাৰ্থী অংশগ্ৰহণ কৰিছে সকলোলৈ শুভেচ্ছা থাকিল আৰু UPPL দলৰ আমাৰ সকলো প্ৰাৰ্থীলৈও মোৰ শুভেচ্ছা আছে আমিতো নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সময়ত ৰাইজৰ পৰা যিমান মৰম পাব লাগে পাইছোঁ আৰু যিমানখিনি বিশ্বাস আমাক ৰাইজে দিছে বা মৰম দিছে মই ভাবোঁ যে আমি সিংগল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হ'ব লাগে তেনেকুৱা ভাবোঁ বাকীখিনিতো আৰু ৰাইজৰ ওপৰতহে ৰাইজে ভোট দিছে ভোটটো এতিয়া বেলট বক্সৰ ভিতৰত আছে কালি গণনা হ'ব তাৰপিছত ৰিজাল্ট আহিব মুখ্যমন্ত্ৰী কিছুমান পূৰ্বে এটা কথা কৈছে যে বিজেপি আশা কৰা ধৰণে ফল নাপায় কাৰণ বিজেপিয়ে লাষ্ট মুহূৰ্তত প্ৰচাৰ তেনেকৈ কৰিব নোৱাৰিলে চাওক মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো মই চাইছোঁ তেখেতে এটা এনালাইচিছ কৰি পেলাই কৈছে তাত মোৰ একো ক'ব লগা নাই আমি চবে সেই সময়ৰ পৰা চবে অলপ শিথিল বা বন্ধ কৰা নিচিনা হৈছে কেম্পিংটো যিয়ে নহওক সেইটোতো আৰু বহুত ডাঙৰ এটা অসমৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ ঘটনা তো আজিৰ সময়ত যোৱা 2-3 মাহ ধৰি যিখিনি কাম কৰি আছে বা বছৰ ধৰি যিবিলাকে কাম কৰি আছে ইয়াৰ ওপৰত এটা ৰাইজে সিদ্ধান্ত ল'ব বা নিৰ্ণয় হ'ব তো সেইকাৰণে অহাকালি দিনলৈকে বাট চাওক আচ্ছা এটা প্ৰশ্ন মুখ্যমন্ত্ৰী এটা কথা কৈছে যে আপোনালোকে যিহেতু পূৰ্বৰে পৰা NDAৰ অংশীদাৰ হৈ আছে আজি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীয়ে UPF NDAৰ অংশীদাৰ বুলি কৈছে তেনে ক্ষেত্ৰত চৰকাৰটো কি ধৰণে হ'ব চাওক আজিয়ে মই ক'ব নোৱাৰোঁ কালি ৰিজাল্টটো আহিব দিয়ক তাৰপিছত সিদ্ধান্ত ল'ম চৰকাৰ কেনেকৈ হ'ব এতিয়ালৈকেতো আমি ভাবিয়ে আছোঁ আমি সিংগল লাৰ্জেষ্ট হ'ম আৰু
ছিংগল লাৰ্জেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাকী অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম। কিন্তু এনেকুৱা হ'ব পাৰে নেকি যে বি পি এফ আৰু ইউ পি পি এলে মিলি চৰকাৰ মই ইয়াৰ ওপৰত একো ক'ব নিবিচাৰোঁ, কাৰণটো হ'ল কি আমি ইয়াৰ ওপৰত ডিছকাশ্যনেই কৰা নাই। খালি আমি অহাকালি কাউণ্টিঙৰ কাৰণে চবে প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছিলে, এইটো শান্তিপূৰ্ণ হওক, ভালেই হওক, সকলো ঠিক হওক বুলি পেলাই। বাকী চৰকাৰ কেনেকৈ গঠন হ'ব নহ'ব ইয়াৰ কাৰণে ভাবিবলৈ আমাৰ যথেষ্ট সময় আছে। শেষ প্ৰশ্ন, সন্মুখত বেছি দিন নাই, কাইলৈ নিৰ্বাচনী ভোট গণনা, গতিকে শেষ কি ক'ব আপুনি? মই আহি থকা আমাৰ মা দুৰ্গাৰ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ শুভেচ্ছা সকলোলৈ জনাইছোঁ। আৰু মই বিটিয়াৰবাসী ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ যে সকলো আমাক বহুত মৰম দিছে, বহুত আমাৰ লগত জড়িত হৈছে। আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যোৱা নিৰ্বাচন প্ৰচাৰত চবেই আমাৰ লগত একেলগে আছে। সেইটো আমাক কাউন্টিং এজেণ্টসকলে প্ৰৱেশ কৰিব পাৰিব। 3 নম্বৰ গেট কৰিব পাৰিব।
नंगौ गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव मोन 40टा बियाब बे बियाबाव BTC बिसायख'थि बे बिसायख'थिनि साननाय हाबाफारिया सोलिबाय दङ थारैनो मख'नांगोन जे बे समाव बा दिनैनि सानानो जोबोद मोनसे गोबां बिजाथिफोरनो बे बिजाथिफोरनि मोनसे साननो गोनां एबा बिथांमोननि जे खाफालाव मा दं बेखौ दिनैनि सानाव नुजाथिगोन एबा भट साननायनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन दिनै गोबां जाय बिजाथिफोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि बिजाथिफोर बे बिजाथिफोरनि खाफालाव जे बिथांमोना मा थागोन एबा बिथांमोननि जे खाफालाव माबायदि लिरनाय जागोन बेखौ दिनैनि सानावनो हयथ' मोनाबिलिनि समावनो बे आबुं रादाबखौ मोननो हागोन बे समाव थारैनो गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थिनि जे साननाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिदों बे समाव क'क्राझारावबो गुबुन गुबुन बियाबनि जे बिसायख'थि एबा बे समाव गुबुन गुबुन बियाबनि जे भट साननाय बे भट साननाया सोलिबाय दङ बे समाव जोंनि गेजेराव बे समाव बाइट सफैदों एबा बुंथि सफैदों बिथां बावखुंग्रि बियाबनि UPPLनि बिजाथि बिथां रनजित बसुमतारीनि बे समाव बाइट सफैदों नोंथांमोननो बिथांनि जे बाइट बे बाइटखौ आङो होनो थाखाय बे समाव खावलायदों बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना BTR हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो UPPL दोलोआ बारा भट मोननो हादों UPPLआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना BTR हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो UPPL दोलोआ बारा भट मोननो हादों UPPLआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना BTR हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दोलोआनो सरकार दागोन
दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों। इउपिपिएलानो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन। जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै नंगौ बे समाव सालाकाटि बियाब बै सालाकाटि बियाबावबो गोख्रों भाबै बिसायख'थि फोसावदिङा सोलिदोंमोन। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बेवहाय गोख्रोङै हाबाफारिफोरा सोलिदोंमोन आरो बेनिनो फिथाइया दिनै जागोन। गोलाव समनि उनाव नेनानै दिनै 26 सेप्टेम्बर बे सेप्टेम्बराव फोसावजागोन जे बिसायख'थि फिथाइया आरो बेनि थाखाय गोबां दैदेनगिरिफोर आरो गोबां बिजाथिफोरानो हांखुर जादों जे बे समाव गावनि फिथाइखौ लानानै बे समाव जोंनि गेजेराव सालाकाटि बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिथां लरेन्स इस्लारिनि बाइट जोंनि गेजेराव सौफैदों। थारैनो बिथाङा मा बुंदों? थारैनो बिथाङा जे बिसायख'थिखौ लानानै बेसेबां कनफिडेन्स एबा गावनि जे देरहागोनखौ लानानै मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आबुङै फोरमायगोन। दानिया बे समाव नोंथांमोननो जे आबुङै फोरमायनो थाखाय बे समावनो बिथांखौ फोरमायनाय जाबाय। सालाकाटि समस्थियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो। मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ। गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्थियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों देरहागोन आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान मोनसे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ। माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ। दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन। मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्थियाव जों देरहासार जानो हागोन। 25था जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा। गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो। बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जादोंमोन। एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7टा समस्थिया जोंहा रोखा दङ। बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा। क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों। प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन। दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ। 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बिनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन। सालाकाटि समस्थियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो। मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ। गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्थियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों देरहागोन आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान मोनसे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ। माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ। नंगौ बे समाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिङा गोख्रों भाबै सोलिबाय दङ आरो बे समाव दिनै बे फिथाइया दिनै जाफुंगोन एबा दिनैनि सानावनो जे गुबुन गुबुन जायगानि जे बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिंनि जे फिथाइ बे फिथाइखौ दिनै होगोन एबा गोबां दैदेनगिरि आरो बिजाथिफोरनि गोसोआव गुद मोनसे साननाय फैदों जे बे समाव सोर देरहागोन
एबा बिथांमोननि गेजेराव गाव देरहागोना देरहाया बेनि सायाव गोबां सुबुंफोरनियावनो एबा बिजाथिफोरनियाव मोनसे सोंलु जाखांदोंमोन बे समाव बावखुंग्रि बियाबनिनो BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां धनेश्वर गयारिनि जोंनि गेजेराव बाइट सौफैदों थारैनो बिथां धनेश्वर गयारिया जे गावखौ लानानै एबा BPF राजखान्थि हान्जानिफ्राय बेसेबां देरहासार जागोन गुबुन गुबुन बियाबफोराव बेसेबां देरहासार जागोन बिथां धनेश्वर गयारी बे धनेश्वर गयारीनि जे बुंनाय बाथ्रा एबा बिथांनि जे बाइट बे बाइटखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों जे बावखुंग्रि बियाबनि जे बिजाथि बे धनेश्वर गयारीया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै बे समाव लाबोदों भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनै समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय बावखुंग्रियाव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो UPPLनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंग्रियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंग्रियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो BPFआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन BJPजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै BPFआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर बिजनेसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा
मोनसे गोसो होनो गोनां बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ जे सिगांनि सानाव बेवहाय राजिब ब्रह्म बिथाङा दंमोन आरो राजिब ब्रह्मआ बै समाव BPF राजखान्थि हानजानि बिथाङा बिजाथिमोन आरो बिथाङा बेनि उनाव BJP राजखान्थि हानजा BJP राजखान्थि हानजायाव बिथाङा हाबदों एबा जगदान जादों आरो बनरगाव बियाबाव बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि गोख्रों दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुदों UPPL राजखान्थि हानजानिखौ जों जुदि मख'योब्ला बे समाव रबिराम नार्जारी बिथाङा दङ BPF राजखान्थि हानजानिफ्राय जुबिराज बसुमतारी दङ आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला BJP राजखान्थि हानजानिफ्राय राजिब ब्रह्म बिथाङा दङ आरो बे समाव बनरगाव बियाबा जोबोदनो मोनसे गोसो होनो गोनां जानानै फैदों आरो बे समाव भट साननाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों एबा सोलिबाय बे समाव बनरगाव बियाबनि BPF राजखान्थि हानजानि जुबिराज बसुमतारीनि जोंनि गेजेराव बायदा बे समाव जोंनि गेजेराव सौफैदों आरो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे जुबिराज बसुमतारीया मा बुंदों आबुङै बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बिथांनि बाइकखौ होनो थाखाय आखायाव लादों बे समावनो नोंथांखौ होनो थाखाय आङो खावलायदों প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো শুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে বনগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে পুলি আছে UPPLৰ ৰবিৰাম ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ক্ষেত্ৰত হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005 পৰা আপোনাৰ BPFৰ দখলত আছে আজিও BPFৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005 আমি প্ৰথম জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰো 2025 যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে খুব এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম BJP আগত BPF আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এবাৰ জিকিব নাই তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025 BJPৰ ভোট পাব আজিহে গম পাব BJP কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো
बे पकिराग्राम बियाबनिफ्राय गोबां बे समाव भट साननाय बे भट साननाया बे समाव सोलिबाय दं क'क्राझाराव गुबुन गुबुन बियाबनि बेवहाय भट साननाय बे भट साननाया सोलिबाय दङ पकिराग्राम बियाबावबो मोनसे नोजोर होनो गोनां सिगांनि सानाव बिजेपि राजखान्थि हानजानिनो बिथां अरुप कुमार देआ सिगांनि सानाव बिथाङा देरहासार जादोंमोन गोबां बुरजा बिथाङा भट मोननानै देरहासार जादों पकिराग्राम बियाबनिफ्राय आरो बे समाव पकिराग्रामनि बिथां बिजेपिनि बिजाथि अरुप कुमार देनि जोंनि गेजेराव बाइट सफैदों एबा बिथांनि जे बुंनाय जोंनि गेजेराव सफैदों बिथाङा मा बुंदों जे बे दिनैनि जे फिथाइ फोसावनाय बे फोसावनायखौ लानानै बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव मोनथिहोनो थाखाय आखायाव लागोन थारैनो नोजोर होनो गोनां जे दिनैनि सानावनो मोनसे डिसाइड खालामगोन एबा दिनैनि सानानो मोनसे जे सोर दैदेनगिरिया एबा BTC खौ खुंनो हागोन बे दिनैनि सानानो थि खालामगोन जे बे समाव इउ पिपिएल राजखान्थि हानजाया बे समाव BTC खौ सालायगोन ना BPF राजखान्थि हानजाया सालायगोन ना BJP राजखान्थि हानजाया सालायगोन दिनैनि सानानो मोनसे थि खालामगोन जे बबे राजखान्थि दोलोआ एबा सोरनि आवथायाव थांगोन BTC नि जे खुंथाय गोहोआ दिनैनि सानावनो बे आबुं रादाबखौ एबा आबुं खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव मोनगोन आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लिया मोनफ्रोमबो समाव आरो मोनफ्रोमबो दैदेनगिरिनि जे बे बुंनायखौ जों थोंजोङै नोंथांमोननो फोसावनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोना बे समाव बड'लेण्ड बुब्लिखौ आबुङै नाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे सोर दैदेनगिरिया बा सोर बिजाथिया बे समाव देरहासार जागोन नोंथांमोना फोरमायहरनो हागोन आरो फैबाय थानाय समाव सोरखारा सोरनि जागोन UPPL नि ना BPF नि ना BJP नि ना जथाय सरकार जागोन नोंथांमोना आबुङै फोरमायहरनो हागोन बे समाव जोंनि गेजेराव पकिराग्राम बियाबनिफ्राय अरुप कुमार दे BJP राजखान्थि हानजानि बिजाथि अरुप कुमार देनि बाइट जोंनि गेजेराव सफैदों बे समाव आबुङै बिथांनि बाइटखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী তো সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা দিওঁ সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ পকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপনি যিহেতু তাৰে বিজেপিৰ পাৰ্টি পকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে জানে পকিৰাগ্ৰাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটোত বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন ST চিট হিচাপে যিমান নন ST মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন বাতিল কৰে এই মতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব UPPLৰ শুভেচ্ছা থাকিল BPF দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত এইটো খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহ কওক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ সেইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈছে সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী তো সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা দিওঁ সকলো শুভেচ্ছা
बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय। दिनै इउपिपिएल दलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों, बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव। मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय, मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों। जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दलआनो सरकार दागोन। दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै, खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दलआ बारा भट मोननो हादों। इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर, मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। जेबो बुङा, बेखौ जोंना हाइकमान्ड दङ, हाइकमान्डआ बुंगोन। जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे, अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै, पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो। क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ। सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो। मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय, गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो, गुबुन पार्टियाव बेसेबां होखो, बेफोर गासिबो रोखाखा। आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ। गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार, बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ। माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों, इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ। दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन। मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों, प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों, गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन। 25टा जोङो दा मोननानै दङ, बिनि बारासो जागोन, खम जानाय नङा। गतिके हारसिङै सरकार दानो हागोन, जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो। बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा, बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन, एबार माबायदि बेसेबांसिम सिटआव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ। बिनि प्लास जानो हागौ, माइनास जानाय नङा। क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों। प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन। दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय, बेजों जोंहा 7+ दङ। 7टाखौथ' देरहागोन जों, आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बिनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन। 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन। भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय। दिनैनि समाव मा फोरमायगोन, गोसोआव मा साननानै? दसे उनावनो जासिगोन, दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन। आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन। आंथ' देरहाखागोन दे, सिन्था खालामनाङा। ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन। ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन, सिन्था खालामनाङा। नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों, नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो? बेथ' गोख्रों नङा, बे गोख्रों नङा। आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों। फैसाल' दं, मानसि गैया बिसोरजों। खुनु मानसि गैया, खालि फैसा बाहायदों, मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन, रावबो मिसलिड जायाखै। ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन। सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो? बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना? हागोन। दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन। बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार? दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा। क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन? ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब। दा 4टासोआव मोनसिगोन, दा बुंनानैथ' लाब गैया। दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो। बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ।
सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार। সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী তো সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা দিওঁ সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে আপনি যেহেতু তারে বিজেপির পার্টি ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে জানে ফকিরাগ্রাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটোত বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন দাখিল কৰে এইমতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল BPF দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে বনগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে আপুনি আছে BPL-ৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ BPF-ৰ দখলত আছে আজিও BPF-ৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005-ত আমি প্ৰথম আমি জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰো 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত জিকিবই আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এইবাৰ জিকিব নাই চাওক তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै UPPL दलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै UPPL दलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं UPPL दलआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो UPPL दलआ बारा भट मोननो हादों UPPLआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो NDA दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्थियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय
Micro Observer Dogma Constituency. Somen Majid Micro Observer Dogma Constituency. আপনি এটা আপনার সাইড উপস্থিত হন। আপনার প্রতিকূলে আপনার কমিটি যাবতীয় অনুরোধ করেছে। जों मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाथि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 22निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान मोनसे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन बिसायख'थिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जिहते बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिया थांनाय समाव गोजोनै जालांबाय बिटिसि बिसायख'थिया गुबुन गुबुन जायगायाव जाखिनि दावराव दावसिनि मोनसे जेंना बे जेंनाया जादिया आरो जायखौ लानानै बिथां दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ रोखा बाथ्राखौ बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे गोजोनखौ नोजोर बोनानै बे समाव जाय गुर्जा मासि मोनगोन बे बिपिएफआनो जा एबा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायानो जा जाय देरहागोन एबा जाय बे समाव सरकार दानो थाखाय थियारि बिथांमोनखौ जोङो गनायनानै लानांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो दिपेन बर' बिथाङा रोखाय बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव गोजोनखौ नोजोर बोनानै खौसेथि आरो जेबो दावराव दावसि जायालासिनो जाखिनि बेवहाय फिथाइ ओंखारगोन एबा दिनैनि सानाव जाय देरहासारगोन बे देरहासारनायानो फैबाय थानाय समाव सरकार दागोन आरो बेखौ बयबो गनायना लानांगोन गोबां लाख लाख सुबुंफोरानो लाख लाख भटार्सफोरा बे समाव बेलटनि गेजेरजों बेलट पेपारनि गेजेरजों बे समाव भट होदों आरो बे भट होनायानो मोनसे फाइनाल एबा बेनो जोबथा आरो बेनि गेजेरजों जाय देरहासारगोन आरो बेखौनो जों गनायनानै लानांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा दिपेन बर'नि जोंनि गेजेराव बाइट दङ एबा बिथांनि बुंथिया जोंनि गेजेराव सौफैदों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो एक्सक्लुसिभ बिथांनि जे बुंनाय बाथ्रा बे बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आबुङै होनो थाखाय आखायाव लादों दिनै बाथि बिटिसिनि बिसायख'थि बिनि दिनै काउन्टिं डे दाखालि 22 तारिखआव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव बिटिआरनि रायजो राजाफोरा नैबे बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय
बहाबा गारि सिमफायनाय बहाबा अफिस गाग्लोबनाय हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव रिजाल्टआ जियानो फैया मानो कुनु मोनसे दोलो आरो हानजानि मददगिरि बा सापर्टारफ्रा हिंसायारि जाथायाव जाहाथे बाहागो लाया आरो बेबायदि थासारि बा ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे रावबो खालामा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे कुनु जाथाय बेबायदि जाया नैथि बाथ्राया जाहैबाय जे ल' एन्ड अर्डारखौ स्ट्रंलि नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा आसाम सरकारा नोजोर होनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोख्रोङै नोजोर होगोन जे कुनु कारनाव जाहाथे रावनिबो माने जिउ आरो सम्पतिनि फारसे जाहाथे खैफोद फैया बेखौ जोङो माने खावलायबाय आरो बेखौ जों नोजोर होगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे नैबे काउन्टिंनि उनाव 26,58,000 जाय भटारफ्रा बिटिआरनि बा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिजाथिफोरनि 40टा समस्तिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ दसे समावनि उनाव बिनि काउन्टिंआ आरम्भ जागोन दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस दंमोन 2020 शान्ति सुक्तिनि उनाव दा गोजोन थासारि गायसनजाबाय आरो दिनै बुलेटनि जायगायाव बेलटजों मोनसे मोजां आरो शक्तिशाली सरकार लाबोनो थाखाय बयबो भटदान होदों प्राय 75% माने टटेल जि भटनि टार्न आउट बियो थारैनो जोबोद गोजोनथावना दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो जाहाथे बिटिआरआव नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जि सरकार बे सरकारा गोजोनखौ गायसननायनि थाखाय अरायबो खामानि मावगोन बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव बिथांमोना खामानि मावगोन आरो रायजो राजानि जिखिनि अभाब अभियोग रायजो राजानि जिखिनि मोनथाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बा बिटिआरनि बड'लेण्डनि रायजो राजानि जिखिनि माने जौगानायनि बाथ्रा गुड गभर्नेन्सनि बाथ्रा बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै गोदान सरकारा जाहाथे मजबुतै खामानि मावगोन मोजां सरकार फैगोन आरो रायजो राजानि जनतानि सरकार फैगोन जों बेखौनो मिजिंथिबाय आरो बयबो बेयाव आन्सलिक दोलो राष्ट्रीय दोलो नेशनेल पार्टी रिजनेल पार्टी बयबो बेयाव बाहागो लादों जि रिजाल्टआनो फैया मानो जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकारखौ जों हास्थायगोन आरो रायजो राजानि फेभाराव खामानि मावग्रा सरकारखौ जों हास्थायगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों थारैनो जोङो मोन 16 आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT XNDB आरो गासै आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव UPPL आरो BPF ज' बा खौसेयै बा बुजाबुजि बा एलायन्सनि आधाराव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय बा गेलेनायखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बेखायनो मोनसे इउनिटिनि बा एलायन्सनि मोनसे इनिसिएटिभखौ जों हाबा मावदोंमोन दा फैयै फैयै बे जादिया बिसायख'थिया थांबाय नांलाय खमलायनि गेजेरजों बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट दा दिनै जिहेतु रिजाल्ट फैगोन रिजाल्टनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो हास्थायगोन बिटिआर बासिनि बा बिटिसिनि 35 लाख माने माने जनसाधारन रायजो राजानि गांनाय उखैनाय बिथांमोननि एसपिरेसन आरो 26,58,000 भटारा जि मोनसे भाग्य बेयाव माने 40टा समस्तियाव जि मोनसे होनानै दोनदों बिनि रिजाल्टआ जि फैगोन बे रिजाल्टनि उनाव जों जेब्लायबो हास्थायो जे आन्सलिक दोलोआ ज' जानानै बिथांमोना खौसेयै बुजाबुजियाव आवगायलांनांगौ आरो खौसेथिखौ बयबो हास्थायो आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन दोलोफोर दङ बयबो जाहाथे माने मदद होनानै बिटिआरखौ शक्तिशाली भाबै जों आवगायलांनो हायो बेखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो दिनैनि जोंनि मोन्दांथियाबो बेनो जे खौसेथि आरो एलायन्सनि जि मोनसे एजेन्डा लानानै जों आपिल खालामदोंमोन बे आपिलखौ जुदि मोननैबो दोलोआ बा बयबो दोलोआ जुदि माने आवगायबोयोब्ला थारैनो बे बास्तबाव जाफुंगोन आल्टिमेटलि दिनैनि
बेलासिनि उनाव रिजाल्टआ बेखौ निर्णय खालायगोन बेखौ थिग खालामगोन जे बे रिजाल्टआ मा जायो आरो रिजाल्टनि सायाव बेस खालामनानै उननि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों नंगौ मोनसे जों नोजोर होनो गोनां जे बे समाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि बे क'क्राझार जिल्ला बेंगिरि बिथां मसन्दा एम पार्टिन IAS बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों एबा बे समाव क'क्राझाराव जाखिनि भट सानखो बे भट साननायखौ आब्रुथिजों आयेनखौ मानिनानै बे समाव सोलिलांनो थाखाय बिथाङा खावलायनायखौ जों नुनो मोनदों बिथां क'क्राझार जिल्ला बेंगिरि बिथां रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव पस्टेल साननाय हाबाफारि बे हाबाफारिया दासिमाव सोलिबाय दं होननानै जोंनिसिम आपडेट बिथाङा हरदों एबा बे समाव बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखा बाथ्राखौ बुंथिदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव जेबो मोनसे गाज्रि थासारि जायालासिनो बे समाव मोजां आब्रुथिजों गुबुन जायगायाव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय दं थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लायावबो गुबुन जायगाफोरा एबा मोनथाम साब डिभिजनालाव बे समाव भट साननाय हाबाफारिया सोलिदों थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरि बिथां मासिन्दा एम्बार पार्टिन बिथां IAS बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिनो एबा खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा पस्टेल साननायनि बाथ्राखौ जोंनिसिम फोरमायदों जोंनि गेजेराव बाइट सौफैदों एबा बिथांनि बुंनाया जोंनि गेजेराव सौफैदों बिथांनि बाइटखौ होनो थाखाय एबा आबुङै नोंथांमोननो फोरमायनो थाखाय खावलायदों बिथाङा मा बुंदों ইলেকশ্যনছৰ অন্তিম পৰ্যায়ত আহিছোঁ আজি আমাৰ কাউণ্টিং ডে'ৰ গোটেই প্ৰিপেৰেশ্যনছ আপোনালোকে চাইছে বহুত ধুনীয়াকৈ হৈ গৈছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ পোষ্টেল বেলেটৰ কাউণ্টিং ষ্টাৰ্ট হৈ গ'ল মই প্ৰত্যেক কাউণ্টিং হলত গৈছোঁ 6টা কাউণ্টিং হলত গৈছোঁ আমাৰ গোটেই কাউণ্টিং পাৰ্চনেল সকলোৱে আহি গৈছে আৰু এইমতে আমি পোষ্টেল বেলেটৰ ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ আৰু মেইন আমাৰ যিটো বেলেট পেপাৰ্ছ আছে তাৰো আমি ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডটো ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ আৰু ধুনীয়াকৈ হৈ আছে ক'তো একো আমি এনেকৈ ডিফিকাল্ট চিটুৱেশ্যন দেখিবলৈ পোৱা নাই বহুত ভালকৈ হৈ গৈছে আমি প্ৰত্যেক সমষ্টিৰ কাৰণে অলমষ্ট অন এন এভাৰেজ আমি 7 টেবলছ লৈছোঁ 7 মেইন টেবলছ প্লাছ 1 পোষ্টেল বেলেট টেবল এক্সেপ্ট ফৰ দেৱৰগাঁৱত আমি 9টা টেবল লৈছোঁ আৰু আমি ফকিৰাগ্ৰামত 10টা টেবল লৈছোঁ 10টা মেইন টেবল দেৱৰগাঁৱত 9টা মেইন টেবল প্লাছ 1 পোষ্টেল বেলেট টেবল আৰু এনেকৈ কৰি আমি আশা ৰাখিছোঁ যে উইদিন 10 ৰাউণ্ডছ এতিয়াতো ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড হৈ আছে চলি আছে উইদিন 10 ৰাউণ্ডছ আমি কাউণ্টিঙৰ প্ৰক্ৰিয়াটো শেষ কৰি দিব পাৰিম আমি এক্সপেক্ট কৰি আছোঁ আজি যেতিয়া ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডটো শেষ হ'ব তেতিয়া আমি কেলকুলেট কৰিব পাৰিম যে 1 ৰাউণ্ডত কিমান এভাৰেজ টাইমিংটো লয় তাৰ হিচাপমতে আমি কেলকুলেট কৰিব পাৰিম মানে ইলেকশ্যনৰ ভোটগণনাৰ পিছৰ পৰিস্থিতিটো নিয়ন্ত্ৰণৰ কাৰণে এনেকুৱা এটা ব্যৱস্থা কাৰণ আমি গম পাওঁ যে এনেকৈ কিবা চিটুৱেশ্যন হ'ব পাৰে তাৰ বাবে অলৰেডি SPৰ লগতো ডিছকাশ্যন হৈছে ল' এণ্ড অৰ্ডাৰ চিটুৱেশ্যনৰ কেনেকৈ আমি কণ্ট্ৰল কৰিব পাৰিম যদি এনেকৈ অৱস্থা হয় কিন্তু মই ভাবোঁ যে আমাৰ চবেই গোটেই কেণ্ডিডেটছবিলাক আৰু তেখেতসকলৰ ছাপৰ্টাৰ্ছবিলাক গোটেই মেচিয়ৰ আছে ৰেছপনচিবল এডাল্টছ আছে আমি যোৱা বছৰো নিৰ্বাচনী প্ৰক্ৰিয়া কৰিছিলোঁ MP ইলেকশ্যনছ আজি এই বছৰ আমি BTC ইলেকশ্যনছ কৰিছিলোঁ নেক্সট ইয়েৰ আমি MLA ইলেকশ্যনছ কৰিম এতিয়া আমাৰ পাব্লিকৰ মাজতো এখন এৱাৰনেছ আহি গৈছে যে ইলেকশ্যনছৰ ৰিজাল্টছটো লৈ একদম বিশেষকৈ কিবা এনেকৈ ল' এণ্ড অৰ্ডাৰ চিটুৱেশ্যন ক্ৰিয়েট কৰিব নালাগে শান্তিপূৰ্ণকভাৱে ডেম'ক্ৰেটিকৰ যি প্ৰক্ৰিয়া আছে এইটো আমি ধুনীয়াকৈ কৰি দিছোঁ ৰিজাল্টটো একচেপ্ট কৰিব লাগে আৰু মই ভাবোঁ আমাৰ গোটেই কেণ্ডিডেটছ বহুত মেচিয়ৰ মানুহসকল চবে আৰু সেইটো ভালকৈহে ৰেছপনচিবল এডাল্টছ হিচাপেহে একচেপ্ট কৰিব ইলেকশ্যনছৰ অন্তিম পৰ্যায়ত আহিছোঁ আজি আমাৰ কাউণ্টিং ডে'ৰ গোটেই প্ৰিপেৰেশ্যনছ আপোনালোকে চাইছে বহুত ধুনীয়াকৈ হৈ গৈছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ পোষ্টেল বেলেটৰ কাউণ্টিং ষ্টাৰ্ট হৈ গ'ল মই প্ৰত্যেক কাউণ্টিং হলত গৈছোঁ 6টা কাউণ্টিং হলত গৈছোঁ আমাৰ গোটেই কাউণ্টিং পাৰ্চনেল সকলোৱে আহি গৈছে আৰু এইমতে আমি পোষ্টেল বেলেটৰ ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ আৰু মেইন আমাৰ যিটো বেলেট পেপাৰ্ছ আছে তাৰো আমি ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডটো ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ আৰু ধুনীয়াকৈ হৈ আছে ক'তো একো আমি এনেকৈ ডিফিকাল্ট চিটুৱেশ্যন দেখিবলৈ পোৱা নাই বহুত ভালকৈ হৈ গৈছে আমি প্ৰত্যেক সমষ্টিৰ কাৰণে অলমষ্ট অন এন এভাৰেজ আমি 7 টেবলছ লৈছোঁ 7 মেইন টেবলছ প্লাছ 1 পোষ্টেল বেলেট টেবল এক্সেপ্ট ফৰ দেৱৰগাঁৱত আমি 9টা টেবল লৈছোঁ আৰু আমি ফকিৰাগ্ৰামত 10টা টেবল লৈছোঁ 10টা মেইন টেবল দেৱৰগাঁৱত 9টা মেইন টেবল প্লাছ 1 পোষ্টেল বেলেট টেবল আৰু এনেকৈ কৰি আমি আশা ৰাখিছোঁ যে উইদিন 10 ৰাউণ্ডছ এতিয়াতো ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড
হৈ আছে, চলি আছে। উইদিন 10 ৰাউণ্ডছ আমি কাউণ্টিঙৰ প্ৰক্ৰিয়াটো শেষ কৰি দিব পাৰিম। আমি এক্সপেক্ট কৰি আছোঁ আজি এতিয়া যেতিয়া ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডটো শেষ হ'ব তেতিয়া আমি কেলকুলেট কৰিব পাৰিম যে 1 ৰাউণ্ডত কিমান এভাৰেজ টাইমিংটো লয়, তাৰ হিচাপমতে আমি কেলকুলেট কৰিব পাৰিম। মানে ইলেকশ্যনৰ ভোট গণনাৰ পিছৰ পৰিস্থিতিটো নিয়ন্ত্ৰণৰ কাৰণে এনেকুৱা এটা ব্যৱস্থা, কাৰণ কেতিয়াবা নিৰ্বাচনৰ ৰিজাল্টত বেয়া পৰিস্থিতি হয়, সেই ধৰণৰ পৰিস্থিতি কেনেকৈ আছে? আমি গম পাওঁ যে এনেকৈ কিবা চিটুৱেশ্যন হ'ব পাৰে, তাৰ বাবে অলৰেডি SPৰ লগতো ডিছকাশ্যন হৈছে ল' এণ্ড অৰ্ডাৰ চিটুৱেশ্যনৰ কেনেকৈ আমি কণ্ট্ৰল কৰিব পাৰিম যদি এনেকৈ অৱস্থা হয়। কিন্তু মই ভাবোঁ যে আমাৰ চবেই গোটেই কেণ্ডিডেটছবিলাক আৰু তেখেতসকলৰ ছাপৰ্টাৰ্ছবিলাক গোটেই মেচিয়ৰ আছে, ৰেছপনচিবল এডাল্টছ আছে। আমি যোৱা বছৰো নিৰ্বাচনী প্ৰক্ৰিয়া কৰিছিলোঁ MP ইলেকশ্যনছ, আজি এই বছৰ আমি BTC ইলেকশ্যনছ কৰিছিলোঁ, নেক্সট ইয়েৰ আমি MLA ইলেকশ্যনছ কৰিম। এতিয়া মানে আমাৰ পাব্লিকৰ মাজতো এখন এৱাৰনেছ আহি গৈছে যে ইলেকশ্যনছৰ ৰিজাল্টছটো লৈ একদম বিশেষকৈ কিবা এনেকৈ ল' এণ্ড অৰ্ডাৰ চিটুৱেশ্যন ক্ৰিয়েট কৰিব নালাগে। শান্তিপূৰ্ণকভাৱে ডেম'ক্ৰেটিকৰ যি প্ৰক্ৰিয়া আছে এইটো আমি ধুনীয়াকৈ কৰি দিছোঁ, ৰিজাল্টটো একচেপ্ট কৰিব লাগে। আৰু মই ভাবোঁ আমাৰ গোটেই কেণ্ডিডেটছ বহুত মেচিয়ৰ মানুহসকল চবে, আৰু সেইটো ভালকৈহে ৰেছপনচিবল এডাল্টছ হিচাপেহে একচেপ্ট কৰিব। ইলেকশ্যনছৰ অন্তিম পৰ্যায়ত আহিছোঁ। আজি আমাৰ কাউণ্টিং ডে'ৰ গোটেই প্ৰিপেৰেশ্যনছ আপোনালোকে চাইছে বহুত ধুনীয়াকৈ হৈ গৈছে, আৰু ইতিমধ্যে আমাৰ পোষ্টেল বেলেটৰ কাউণ্টিং ষ্টাৰ্ট হৈ গ'ল। মই প্ৰত্যেক কাউণ্টিং হলত গৈছোঁ, 6টা কাউণ্টিং হলত গৈছোঁ। আমাৰ গোটেই কাউণ্টিং পাৰ্চনেল সকলোৱে আহি গৈছে, আৰু এইমতে আমি পোষ্টেল বেলেটৰ ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ড ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ, আৰু মেইন আমাৰ যিটো বেলেট পেপাৰ্ছ আছে তাৰো আমি ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডটো ষ্টাৰ্ট কৰি দিলোঁ, আৰু ধুনীয়াকৈ হৈ আছে। ক'তো মানে একো আমি এনেকৈ ডিফিকাল্ট চিটুৱেশ্যন দেখিবলৈ পোৱা নাই, বহুত ভালকৈ হৈ গৈছে। আমি প্ৰত্যেক সমষ্টিৰ কাৰণে অলমষ্ট অন এন এভাৰেজ আমি 7 টেবলছ লৈছোঁ, 7 মেইন। नंगौ बे समाव जोंनि गेजेराव मोनसे बिग आपडेट फैदों। बे समाव गरेस्वर 30 नं गरेस्वर बियाब, बे गरेस्वर बियाबनिफ्राय मोनसे पोस्टेल साननाय बा पोस्टेल भट, बे भटनि रिजाल्टआ एबा आपडेटआ जोंनि गेजेराव आखायाव सफैदों। बे समाव सोर बबे राजखान्थि हान्जा एबा बिजाथिया बेसेबां मोनदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय एबा गिबिसिनाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। गरेस्वर बियाब 30 नं गरेस्वर बियाब, बे गरेस्वर बियाबाव BPF राजखान्थि हान्जाया पोस्टेल भटखौ मोननो हादों 62 एबा 62 जननि पोस्टेल भटखौ मोननो हादों BPF राजखान्थि हान्जाया। आरो बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि हान्जाया गासै 43 भट एबा बे समाव पोस्टेलनि गेजेरजों भट मोननो हादों UPPL राजखान्थि हान्जा। आरो BJP राजखान्थि हान्जाया मोननो हादों 26 पोस्टेल भट मोननो हादों। बे समाव 30 गरेस्वर बियाबाव BJP राजखान्थि हान्जाया 26 एबा 26 भट मोननो हादों। CPIM आबो बे समाव मोननो हादों मोन 8 बे समाव भट मोननो हादों CPIM आ। नंगौ मोनसे बिग आपडेट बे समाव नोंथांमोननि गेजेराव होदों जे जोंनि गेजेराव एबा बड'लेण्ड बुब्लिना गिबिसिन आपडेट जोंनि गेजेराव सफैदों। गरेस्वराव बा गरेस्वर 30 गरेस्वर बियाब, बे बियाबनि दे पोस्टेल भटआ साननाय बे आबुं जाबाय। आरो बे समाव BPF राजखान्थि हान्जाया 62टा भट मोननो हादों, UPPL राजखान्थि हान्जाया 43टा भट मोननो हादों, BJP राजखान्थि हान्जाया 26टा मोननो हादों, CPIM आ मोननो हादों गासै 8टा। बे समाव गुबुन जायगायाव गुबुन बियाबफोरनि गासैबो आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो लाइभ आपडेट होबाय थागोन। बे समाव गरेस्वर बियाब, बे गरेस्वर बियाबाव BPF राजखान्थि हान्जाया मोननो हादों 62, UPPL राजखान्थि हान्जाया मोननो हादों 43, आरो बे समाव BJP राजखान्थि हान्जाया बे समाव 26टा भट मोननो हादों, आरो CPIM आ मोन 8टा बे समाव भट मोननो हादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव BTC ओनसोलाव मोनसे आब्रुथिजों आरो गुबुन जायगाफोराव भटनि साननाया बे समाव सोलिबाय दङ। आरो बे समावनो गरेस्वर बियाबाव बे भट सफैनाय एबा पोस्टेल भटनि साननाया आबुं जाबाय। आरो बेहाय BPF राजखान्थि हान्जाया 62, UPPL आ 43, BJP आ 26 आरो CPIM आ मोन 8 मोननो हादों।
नंगौ बे समाव जोंनिसिम आरोबाव मोनसे आपडेट सौफैदों थारैनो मख'नांगोन जे मोनफ्रोमबो जायगानि बा मोनफ्रोमबो बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों थोंजोङै होनो थाखाय जों आखायाव लाबाय थादों बे समाव गयबारि बियाबनि जे पोस्टेल भट बे भटनि सानखो बे सानखोआ सौफैदों जोंनिसिम मोनसे बिग आपडेट बे समाव गयबारि बियाबनिफ्रायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ बिथाङा बेनिफ्राय बे समाव बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ बिथाङा बिसायख'थि गेलेदों आरो बे बिसायख'थि गेलेनाय जे जायगा एबा गयबारि बियाब बे गयबारि बियाबनि जे पोस्टेल भट बे भटनि सानखोआ जोंनिसिम सौफैनो सोर बेसेबां मोनदों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आपडेट होनो थाखाय आखायाव लादों बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव 120 मोननो हादों बे समाव मोनसे बिग आपडेट बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथाङा मोननो हादों 94 एबा 94 मोननो हादों पोस्टेल भट बेनि अनगायै कंग्रेस राजखान्थि हान्जाया मोननो हादों मोनसे एबा गांसे भट मोनदों बिपिआइ आबो बे समाव गांसे भट मोननो हादों आरो बेनि अनगायैबो एपिबि एबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथाङा मोननो हादों मोनब्रै एबा गांब्रै गासै जुदि नोजोर होयोब्ला बे समाव 220 पोस्टेल भट दंमोन आरो बेनि गेजेरावनो मोननो हादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 120 बिपिएफ राजखान्थि हान्जाया 94 कंग्रेसआ मोनसे बिपिआइ मोननो हादों मोनसे एबिपिआ मोननो हादों मोनब्रै थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिसि बिसायख'थिया जोबोदनो मोनसे आब्रुथिजों आरो मोनसे सान्थि बे समाव सोलिबाय दङ दासिम जुदि जों नोजोर होयोब्ला 9:30 रिंगा जाबाय आरो बे समावनो गुबुन समाव एबा बे समाव भट साननायनि हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनिनो गयबारि बियाबाव बे समाव भट साननाय एबा पोस्टेल भटनि रिजाल्ट एबा बे फिथाइखौ बे समाव फोसावना होबाय आरो बेनिनो 120 ता भटनि गेजेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 120 बिपिएफआ मोननो हादों 94 कंग्रेसआ मोननो हादों मोनसे एबा गांसे बिपिआइ मोननो हादों गांसे आरो बेनि अनगायैबो एपिबि एबा बे समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ मोननो हादों गांब्रै भट गासै 220 भट दङमोन बे समाव गुबुन जायगायाव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय दं पोस्टेल भट साननाय हाबाफारिया सोलिबाय दं बे समाव जों जुदि नोजोर होयोब्ला 8:30 रिंगा जाबाय आरो बे 8:30 रिंगायाव बे समाव भट साननाय एबा पोस्टेल भटनि फिथाइया गुबुन जायगायाव बे समाव फोसाव जाबाय इसे आगोलाव जों फोसावदोंमोन गरेस्वर बियाब एबा 30 नं गरेस्वर बियाबनि जे भटनि साननाय बेनि फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव होखांबाय आरो बे समाव गयबारि बियाबावबो गासै 220 भटनि गेजेराव इउपिपिएलआ 120 मोननो हादों बिपिएफआ मोननो हादों 94 आरो कंग्रेसआ मोननो हादों गांसे पिपिआइ मोननो हादों गांसे आरो बिपिआ मोननो हादों गांब्रै गासै 220 भट बे साननायनि फिथाइखौ बे समाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों
नंगौ बे समाव नोंथांमोना आरोबाव आपडेट होनो थाखाय आखायाव लादों जमदुवार बियाबनि जे पोस्टेल भट बे पोस्टेल भटआ बा एबा फिथाइआ जोंनि गेजेराव सफैदों बे समाव जमदुवार बियाबाव गासै 162ता बे समाव पोस्टेल भट दंमोन आरो बेनि गेजेरावनो सोर बेसेबां मोनदों नोंथांमोननि गेजेराव गिबिसिननि आपडेटखौ होनो थाखाय आखायाव लादों जमदुवार बियाब बे जमदुवार बियाबाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया गासै पोस्टेल भटखौ मोननो हादों 107 मोननो हादों बीपीएफ राजखान्थि हान्जाया आरो यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बे समाव मोननो हादों 42ता बे समाव पोस्टेल भटखौ मोननो हादों यूपीपीएल राजखान्थि हान्जाया आरो बीजेपी राजखान्थि हान्जाया 13ता मोननो हादों एबा मोन 13ता भट मोननो हादों गासै 162ता जमदुवार बियाबाव 162 भटनि गेजेराव एबा पोस्टेल भटनि गेजेराव बीपीएफ राजखान्थि हान्जाया मोननो हादों 107 यूपीपीएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 42 बीजेपी राजखान्थि हान्जाया 13ता भट एबा पोस्टेल भटखौ मोननो हादों आरो श्रीरामपुरनिबो आपडेट जोंनि गेजेराव सफैदों श्रीरामपुरनिबो आपडेट पोस्टेल भटनि आपडेट जोंनि गेजेराव सफैदों बीपीएफ राजखान्थि हान्जाया हाइस्ट मोनदों बेवहायबो 141 नि गेजेराव बीपीएफ राजखान्थि हान्जाया 77ता बे समाव पोस्टेल भट मोननो हादों यूपीपीएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 63 बे समाव मोननो हादों यूपीपीएल राजखान्थि हान्जाया आरो एजीपी दं आसाम गण परिषदआ मोननो हादों बे समाव मोनसे भट एबा गांसे भट मोननो हादों श्रीरामपुर बियाबाव गासै 141 नि गेजेराव बीपीएफआ मोननो हादों 77 यूपीपीएलआ मोननो हादों 63 आरो एजीपीआ मोननो हादों 141 गासैबो आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थोंजोङै होनो थाखाय बडलेण्ड बे समाव सिगांदों बे समाव पोस्टेल भटनि जोंनि आखायाव गासै मोनब्रैता बियाबनि जे पोस्टेल भटनि जे फिथाइ बे फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव लाइभ आपडेट बे समाव होबाय थादों बे समाव नोंथांमोना आबुङै फोरमायगोन जे बे समाव जमदुवार बियाबाव बीपीएफआ 107 मोननो हादों यूपीपीएलआ 42 बीजेपीआ 13 आरो श्रीरामपुर बियाबाव बे समाव 77ता बीपीएफआ मोननो हादों यूपीपीएलआ 63 एजीपीआ गांसे भट मोननो हादों बे समाव नोंथांमोना लाइभ आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल देराया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26ता जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो
हारि माहारिया दिनै इउपिपिएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानबीय प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय बबे गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिटआव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनै समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय बावखुंग्रियाव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंग्रियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंग्रियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4टायाव
नंगौ बे समाव नोंथांमोननो आपडेटखौ होबाय थादों जे पोस्टेल भटनि गुबुन गुबुन बियाबनि जे पोस्टेल भट बे पोस्टेल भटनि फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों आरो बे समाव सालाकाटि बियाबनि बे समाव पोस्टेल भट जोंनि आखायाव सफैदों गासै 239 पोस्टेल भट दंमोन आरो बे पोस्टेल भटनि गेजेराव सोर बेसेबां मोनदों सोर बिजाथिया बेसेबां मोनदों आपडेटखौ होनो थाखाय सिगाङावनो नाजादों बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया 140 पोस्टेल भट मोननो हादों मोनसे गिदिर आपडेट बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया 140 पोस्टेल भटखौ मोननो हादों यूपीपीएल राजखान्थि हान्जा एबा यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बे समाव 70टा पोस्टेल भटखौ मोननो हादों मोनसे बिग आपडेट यूपीपीएल राजखान्थि हान्जाया गासै 70टा मोननो हादों आरो बेनि अनगायैबो बीजेपी राजखान्थि हान्जाया पोस्टेल भटखौ मोननो हादों 22टा बे समाव पोस्टेल भटखौ मोननो हादों बीजेपी राजखान्थि हान्जाया कांग्रेस राजखान्थि हान्जाया गांसे भट मोननो हादों पोस्टेल भट मोननो हादों गांसे कांग्रेस राजखान्थि हान्जाया आरो आदार्स एबा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा एबा इन्डिपेन्डेन्टआ बे समाव मोननो हादों गांनै भट पोस्टेल भटखौ मोननो हादों गासै 239टा बे समाव पोस्टेल भट दंमोन आरो बेनि गेजेराव बीपीएफ राजखान्थि हान्जाया 140 मोननो हादों यूपीपीएल राजखान्थि हान्जाया 70टा मोननो हादों बीजेपी राजखान्थि हान्जाया 22टा मोननो हादों आरो कांग्रेसआ मोनसे एबा गांसे आदार्सआ गांनै भट मोननो हादों थारैनो बीटीसी बिसायख'थिनि जे फुंबिलिनि जे पोस्टेल साननाय एबा पोस्टेल भट आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों गुबुन गुबुन बियाबनि जोंनि गेजेराव जोंनि आखायाव पोस्टेल भटनि फिथाइया जोंनि गेजेराव आखायाव सफैदों सफैदों नोंथांमोननि गेजेराव थोंजोङै एबा आबुङै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाइभ आपडेट नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों थिग बेबायदिनो सालाकाटि सालाकाटिनि बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय आरोबाव जोंनि आखायाव गुबुन गुबुन बियाबनि आपडेट एबा पोस्टेल भटनि आपडेट जोंनि आखायाव सफैदों नोंथांमोननि गेजेराव बावैसो समनि उनावनो एबा बावैसो समनि उनाव नोंथांमोननो फोसावनो थाखाय आखायाव लागोन बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै यूपीपीएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै यूपीपीएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं यूपीपीएल दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो यूपीपीएल दोलोआ बारा भट मोननो हादों यूपीपीएलआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बेनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्थियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां यूपीपीएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने यूपीपीएलआ सालाकाटि समस्थियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बेहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने यूपीपीएलखौ जे मदद होदों यूपीपीएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै यूपीपीएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्थियाव जों देरहासार जानो हागोन 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय
हारसिं दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 2020 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिटआव दायो जोंहा रोखायै 7टा 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन। भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनै समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा। नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो? बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन। सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना? हागोन दा 4टानि उनाव जों पिकचारखौ मिथिगोन। बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ। सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा। সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী তো সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ। ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপনি যিহেতু তাৰে বিজেপিৰ পাৰ্টি ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে জানে ফকিৰাগ্ৰাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটোত বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন বাতিল কৰে এইমতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব এবাৰ ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল বিপিএফ দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰৰ মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ সেইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব। কাউণ্টিং আৰম্ভ হ'ব কি অনুভৱ কি আশা কৰিছে
नंगौ बे समाव नोंथांमोना आरोबाव आपडेट होनो थाखाय आखायाव लादों जे पोस्टेल भट बे पोस्टेल भटनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय एबा गिबिसिनै आबुं आपडेटखौ होनो थाखाय आखायाव लादों बे समाव कालिंदुवार रौता मसलपुर बागानपारा बे गासै मोनब्रै बियाबनि जे पोस्टेल भट बे पोस्टेल भटखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों बिग आपडेट मोनसे गिदिर खौरां आरो गिबिसिन खौरां नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों पोस्टेल भटनि फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव गुबुन गुबुन बियाबनिखौ होनो थाखाय जों नाजादों थिग बेबायदिनो पोस्टेल भट जोंनि आखायाव सौफैदों कालिंदुवार बियाबाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 52 बिजेपि राजखान्थि हान्जाया 26ता मोननो हादों बिपिएफ राजखान्थि हान्जाया 34 मोननो हादों कंग्रेसआ गांसे मोनदों आरो टीएमसीआ गांसे मोनदों गासै 114ता बे समाव पोस्टेल भट दंमोन बेनि गेजेराव इउपिपिएल 52 बिजेपि 26 बिपिएफ 34 कंग्रेस गांसे टीएमसी गांसे मोननो हादों रौता बियाब बे रौता बियाबाव पोस्टेल भटा गासै दंमोन 121ता आरो गांसे रिजेक्ट जादों 120ता बे समाव भट सानखोआव लाजादों आरो बेनि गेजेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 52 इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 52 आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननो हादों 67ता भट पोस्टेल भट आरो आदार्सआ गांसे आरो रिजेक्ट गांसे जादों गासै 121ता पोस्टेल भट दंमोन बेनि गेजेराव इउपिपिएलआ 52 बिपिएफआ 67 आदार्सआ गांसे आरो रिजेक्ट गांसे जादों 121तानि गेजेराव 120ताया एक्सेप्ट जादों बे समाव मसलपुर बियाबावबो बे समाव गासै 252 नि गेजेराव गांसे भटआ रिजेक्ट जादों गांसे भटआ बे समाव रिजेक्ट जादों 252 नि गेजेराव 251आल' बे समाव बिलिट पोस्टेल भट जादों बेनि गेजेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 98 इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 98 आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननो हादों 125 बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा 125ता बे समाव पोस्टेल भट मोननो हादों बिग आपडेट बे समाव आदार्सआ गासै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाखौ जोङो बे समाव मोननायखौ नुनो मोनदों 28ता भट आरो गांसे भटआ रिजेक्ट जादों 252 नि गेजेराव इउपिपिएलआ 98 बिपिएफआ 125 आदार्सआ 28 आरो रिजेक्टआ गांसे जादों बे जाहैबाय मसलपुर बियाबनि बागानपारा बियाबनि जोंनि गेजेराव बे समाव पोस्टेल भट फैदों बागानपारा 114ता बे समाव पोस्टेल भट दंमोन आरो बेनिनो गांसे भटआ रिजेक्ट जादों गांसे आरो 113 भटआ बे समाव बिलिट आरो बेनि गेजेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 35 बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननो हादों 41 बिजेपि राजखान्थि हान्जाया मोननो हादों 30 आदार्स गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गांस्नि मोननो हादों आरो रिजेक्ट गांसे जादों 114 नि गेजेराव गांसे भटआ रिजेक्ट जादों 113 बे समाव बागानपारा बियाबनि जे पोस्टेल भटआ बे समाव बिलिट 113 आरो बेनि गेजेराव इउपिपिएलआ 35 बिपिएफआ 41 बिजेपि राजखान्थि हान्जाया 30 आरो आदार्सआ गांस्नि आरो रिजेक्ट गांसे जादों बे समाव पोस्टेल भटनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै फोरमायदों आरो बे समाव जोंनि गेजेराव बाइट सौफैदों बिथां प्रकाश बसुमतारी बिथांनि जोंनि गेजेराव बाइट सौफैदों बिथाङा दतमा बियाबनिफ्राय बिथाङा बिजाथि महरै सिखांदों एबा बिजाथि महरै बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सिखांदों आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों एबा बुंनायखौ जों नुनो मोनदों जे बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोन 12ता क'क्राझाराव 12तानि गेजेराव बिथाङा बा बिपिएफ राजखान्थि हान्जाया 11ता मासिखौ मोननो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रकाश बसुमतारी बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथांनि बाइट सौफैदों बे समाव बिथांनि बाइटखौ गिबियावनो जों खोनासंग्रोनि दतमा समस्तिनि केन्डिडेट हिसाबै आङो फंसे बाथ्राजों बुंबा आं बेवहाय 100% रायजो राजानि भट लानानै आं देरहागोन बेखौ आङो दाबि खालामनो हायो मानो होनोबा 2005निफ्रायनो बिपिएफ राजखान्थि दोलोजों बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दंबाय थायो आरो दिनै 2025नि 22 तारिखआव जानाय इलेक्सनावबो निस्सय जोंजोंनो दं होननानै आं दाबि खालामगोन ओंखायनो आं दतमा समस्तिनि केन्डिडेट हिसाबै देरहागोन एकदम 100% रोखा जानानै दं आरोखि दतमा समस्तियाव इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि बाबुसिम बिथाङाबो बादायदों माबायदि जागोन बिथाङा दतमा समस्तियाव फैनानै बेवहाय माबा मोनसे गोमोथाव माबा मोनसे खालामनानै बिथाङा देरहालांगोन आं बेखौ मने खालामा मानो होनोबा बिथाङा 5 बोसोराव
दतमा समस्तिनिल' बाथ्रा नङा 40टा समस्तियावबो बिथाङा जौगाखांनायनि जेबो खामानि मावनो हायाखै ओंखायनो आं सान्दों दतमा समस्तियावबो बिनि आर बेतिक्रम जाया दतमा समस्तिनि मानसिया आरो सारा बुहुमनि बर'फोरखौ नेतृत्व होग्रा जातीय संगठन खालामनानै फैनाय मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिति दोलोजों दंजोबो आं बेखायनो ओंखायनो आसा खालामदों बिथांमोना बा बिथाङा गादबनानै बा बिथांमोनखौ नासयनानै बेवहाय माबा मोनसे उत्थान लाबोनो हागोन आं बेखौ मने खालामा जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय देरहागोन 100% देरहागोन आरोखि बिपिएफ हिसाबै सरकार दानायनि फारसे माबायदि आसा सरकाराथ' डिफिनेटलि जों बिपिएफ राजनिति दोलो हाग्रामा महिला सारनि दैदेननायाव सरकार जानो थांगासिनो नोंथांमोना खोब बेसि 3:30 बा 4टानिफ्राय नोंथांमोना गासिखौबो नुगोन जों 24टानिफ्राय 27टा जों सिटआव देरहानानै जों सरकार बानायनो थांगासिनो क'क्राझाराव मोनबेसे क'क्राझारावथ' जों मिनिमाम 11टा लानानै दं 12टा सिटआव जोङो 11टा लानानै दङ बे मोनसेयाबो खोब सम्भब जों देरहानायनि लामायाव दंबाय दं
दिनै बाथि BTCनि बिसायख'थि बिनि दिनै काउन्टिं डे दाखालि 22 तारिखआव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव BTRनि रायजो राजाफोरा नैबे BTC बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय बहाबा गारि सिमफायनाय बहाबा अफिस गाग्लोबनाय हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव रिजाल्टआ जियानो फैया मानो कुनु मोनसे दोलो आरो हानजानि मददगिरि बा सापर्टारफ्रा हिंसायारि जाथायाव जाहाथे बाहागो लाया आरो बेबायदि थासारि बा ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे रावबो खालामा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे कुनु जाथाय बेबायदि जाया नैथि बाथ्राया जाहैबाय जे ल' एन्ड अर्डारखौ स्ट्रंलि नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा आसाम सरकारा नोजोर होनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोख्रोङै नोजोर होगोन जे कुनु कारनाव जाहाथे रावनिबो माने जिउ आरो सम्पतिनि फारसे जाहाथे खैफोद फैया बेखौ जोङो माने खावलायबाय आरो बेखौ जों नोजोर होगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे नैबे काउन्टिंनि उनाव 26,58,000 जाय भटारफ्रा BTRनि बा BTCनि रायजो राजाफ्रा बिजाथिफोरनि 40टा समस्तिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ दसे समावनि उनाव बिनि काउन्टिं आरम्भ जागोन दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस दंमोन 2020 सान्ति सुक्तिनि उनाव दा गोजोन थासारि गायसनजाबाय आरो दिनै बुलेटनि जायगायाव बेलटजों मोनसे मोजां आरो शक्तिशाली सरकार लाबोनो थाखाय बयबो भटदान होदों प्राय 75% माने टटेल जि भटनि टार्न आउट बियो थारैनो जोबोद गोजोनथावना दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो जाहाथे BTRआव नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जि सरकार बे सरकारा गोजोनखौ गायसननायनि थाखाय अरायबो खामानि मावगोन BTR गोजोन गोरोबथाखौ आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव बिथांमोना खामानि मावगोन आरो रायजो राजानि जिखिनि अभाब अभियोग रायजो राजानि जिखिनि मोनथाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बा BTRनि बड'लेण्डनि रायजो राजानि जिखिनि माने जौगानायनि बाथ्रा गुड गभर्नेन्सनि बाथ्रा बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै गोदान सरकारा जाहाथे मजबुतै खामानि मावगोन मोजां सरकार फैगोन आरो रायजो राजानि जनतानि सरकार फैगोन जों बेखौनो मिजिंथिबाय आरो बयबो बेयाव आन्सलिक दोलो राष्ट्रीय दोलो नेशनेल पार्टी रिजनेल पार्टी बयबो बेयाव बाहागो लादों जि रिजाल्टआनो फैया मानो जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकारखौ जों हास्थायगोन आरो रायजो राजानि फेभाराव खामानि मावग्रा सरकारखौ जों हास्थायगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों थारैनो जोङो मोन 16 आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT XNDB आरो गासै आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव UPPL आरो BPF ज' बा खौसेयै बा बुजाबुजि बा एलायन्सनि आधाराव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय बा गेलेनायखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बेखायनो मोनसे इउनिटिनि बा एलायन्सनि मोनसे इनिसियेटिभखौ जों हाबा मावदोंमोन दा फैयै फैयै बे जादिया बिसायख'थिया थांबाय नांलाय खमलायनि गेजेरजों बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट दा दिनै जिहेतु रिजाल्ट फैगोन रिजाल्टनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो हास्थायगोन BTR बासिनि बा BTCनि 35 लाख माने माने जनसाधारण रायजो राजानि गांनाय उखैनाय बिथांमोननि एसपिरेसन आरो 26,58,000 भटारा जि मोनसे भाग्य
बेयाव माने 40टा समस्तियाव जि मोनसे होनानै दोनदों बिनि रिजाल्टआ जि फैगोन बे रिजाल्टनि उनाव जों जेब्लायबो हास्थायो जे आनसलिक दोलोआ ज' जानानै बिथांमोना खौसेयै बुजाबुजियाव आवगायलांनांगौ आरो खौसेथिखौ बयबो हास्थायो आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन दोलोफोर दङ बयबो जाहाथे माने मदद होनानै बिटिआरखौ सक्तिशालि भाबै जों आवगायलांनो हायो बेखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो दिनैनि जोंनि मोनदांथियाबो बेनो जे खौसेथि आरो एलायन्सनि जि मोनसे एजेन्डा लानानै जों आपिल खालामदोंमोन बे आपिलखौ जुदि मोननैबो दोलोआ बा बयबो दोलोआ जुदि माने आवगायबोयोब्ला थारैनो बे बास्तबाव जाफुंगोन आल्टिमेटलि दिनैनि बेलासिनि उनाव रिजाल्टआ बेखौ निर्णय खालायगोन बेखौ थिग खालामगोन जे बे रिजाल्टआ मा जायो आरो रिजाल्टनि सायाव बेस खालामनानै उननि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे पस्टेल भटनि आपडेट बे आपडेटखौ होबाय थादों जोंनि आखायाव बावखुंग्रि बियाबनि 11 नं बावखुंग्रि बियाबनि आपडेट जोंनि गेजेराव फैदों पस्टेल भटनि आपडेट फैदों बावखुंग्रि बियाबाव बे समाव सोर बेसेबां मोनदों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों 287टा बे समाव पस्टेल भट दंमोन आरो बेनि गेजेराव गांथामा रिजेक्ट जादों बे समाव पस्टेल भटआ बावखुंग्रि बियाब बे बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गासै मोननो हादों 194 टा भट मोननो हादों पस्टेल भट मोननो हादों बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव मोनसे बिग आपडेट बिपिएफ राजखान्थि हान्जाया पस्टेल भटआव गासिब बियाबफोराव जों जुदि नोजोर होयोबा पस्टेल भटआव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गिबिसिन जायगा लादों एबा गिबि जायगा लादों पस्टेल भटआव बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 194 टा मोननो हादों इउपिपिएल राजखान्थि हान्जा बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोननो हादों 80 टा पस्टेल भट मोननो हादों बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया कंग्रेस राजखान्थि हान्जाया गांब्रै पस्टेल भटखौ मोननो हादों कंग्रेस राजखान्थि हान्जाया एजिपि राजखान्थि हान्जा दंमोन एजिपि राजखान्थि हान्जाया गांथाम पस्टेल भटखौ बे समाव मोननो हादों एजिपि राजखान्थि हान्जाया जिएसपिआ निल गैया बेवहाय गांसेबो मोनाखै जिएसपिआ बिपिआइआ गांसे मोनदों गांसे पस्टेल भट मोनदों एबिपिआ मोननो हादों गांनै पस्टेल भट आरो बेनि गेजेराव रिजेक्टआ गांथाम जादों गासै 287 टा भट दंमोन बिपिएफआ मोननो हादों 194 इउपिपिएलआ मोननो हादों 80 आरो कंग्रेसआ मोननो हादों गांब्रै एजिपिआ गांथाम जिएसपि 0 एबा निल बिपिआइआ गांसे आरो बेनि अनगायै बे समाव एबिपिआ गांनै मोननो हादों रिजेक्ट गांथाम जादों गासै 287 नि गेजेराव बे पस्टेल आपडेटआ फैदों एबा जोंनि गेजेराव सौफैदों नोंथांमोननि गेजेराव गिबिसिन एबा गिबियै जों पस्टेल भटनि आपडेटखौ बे समाव होबाय थादों थारैनो मख'नांगोन जे गुबुन गुबुन बियाबफोर बे बियाबफोराव पस्टेलनि जे भट साननाय एबा पस्टेलनि जाखिनि सानखो बे समाव नोंथांमोननो आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय थादों बे समाव नोंथांमोननो पस्टेल भटनि आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आबुङै फोसावदों
बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों मैया जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बेनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय बबे गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय बावखुंग्रियाव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंग्रियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंग्रियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर बिजनेसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ
सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार। সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা দিওঁ সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক আৰু ভালে ভালে চৰকাৰ গঠন হৈ যাওক সেইটো বিচাৰোঁ বা ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে আপুনি যিহেতু তাৰে বিজেপিৰ পাৰ্টি ফকিৰাগ্ৰাম সমষ্টি হিচাপে জানে ফকিৰাগ্ৰাম সমষ্টিটো বহুত টাফ সমষ্টি আগৰ পৰাই আপুনি চাইছে 2005-ৰ পৰাই বহুত টাফ এইটোত বহুত যুদ্ধ হয় প্ৰায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি চিট হিচাপে যিমান নন এছ টি মানুহ আছে চবেই নমিনেশ্যন দাখিল কৰে এইমতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত অভাৰঅল আমি বিজেপি জয়যুক্ত হ'ম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল হ'ব তাৰ ক্ষেত্ৰত ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল BPF দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত এইটো খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰকাৰলৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰীয়া মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহ কওক এইবাৰ আপোনালোকে আৰু চক খাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে বৰগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে আপুনি আছে BPL-ৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ BPF-ৰ দখলত আছে আজিও BPF-ৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005-ত আমি প্ৰথম আমি জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক সেই এইবাৰো 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত BPF আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এবাৰ জিকিব নাই চাওক তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো
नोंगौ बे समाव गुबुन गुबुन जायगाफोरनि जे भट साननाय बे भट साननाया सोलिबाय दङ सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों थिग बेबायदिनो जोंनाव खैराबारिनि आपडेट फैदों खैराबारि बियाबनि बा खैराबारि बियाबनि मोनसे आपडेट फैदों फार्स्ट राउन्डनि बिसायख'थि साननाय आपडेटआ बे समाव जोंनि आखायाव सफैदों बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन जोंनिनो सासे एंकर दङ बिथां रबिन बसुमतारी बिथां दङ मा नुनो मोनदों बेवहाय सोर सोरनि दं बेवहाय बबे बेसेबां मोनदों बेसेबां सोर बेसेबां मोनदों सार धरणी बर'आ जाहैबाय टटेल 1548 मोननो हादों आरो मदन चन्द्र राभाया जाहैबाय 1137 लोमस्राव दैमारि जाहैबाय 1881 दिनेश्वर बर' जाहैबाय 39 रत्नाकान्त बर'आ जाहैबाय 32 शिबा दैमारि जाहैबाय 31 आरो रिजेक्टआव दं 128 127 सरि बेहाय गिबि राउन्डनि जे साननाय फिन बुंफिननो थाखाय खावलायदों आङो बेवहाय सोर बेसेबां मोनदों धरणी बर'आ जाहैबाय 1528 मदन चन्द्र राभाया जाहैबाय 1137 लोमस्राव दैमारि 1881 दिनेश्वर बर' 39 रत्नकान्त बर' 32 शिबा दैमारि 31 आरो रेजेक्टआव दं जोंहा 127 जोबोद साबायखर थाबाय बिथां एंकर रबिन बसुमतारीनिसिम थारैनो मख'नांगोन जे बे समाव खैराबारि बियाबनि जे भट साननाय एबा गिबि राउन्डनि जे भट साननाय बे भट साननाया जाबाय आरो बे समाव लिडिं महरै एबा लिड खालामगासिनो दं बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथां लोमस्राव बिथाङा बे समाव लिड खालामबाय दङ आरो बेनि अनगायैबो मख'नांगोन जे नैथि पजिशनाव एबा सेकेन्ड पजिशनाव दङ धरणी बर' बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दङ आरो गासैनिख्रुइ मख'नो गोनांदि बे समाव बेलट पेपाराव गोबां रिजेक्टखौ जानायखौ नुनो मोनदों बेवहाय गिबि राउन्डआवनो 127 ता रिजेक्ट जादों थारैनो बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव आरो बे समाव खायसे बैसोगोरा जानाय एबा बैसो जानाय बे बैसो जानायफोरा जिहेतु भट थुनायाव एसे उसुबिदा मोनो एबा थुनायाव बे समाव कारेक्ट जाया आरो बिनिनो मोनसे बिदिन्थि 127 ता फार्स्ट राउन्ड गिबि टेबोल मोन 9टा टेबोल जिरायदोंमोन आरो बे टेबोलनिनो गासै फार्स्ट राउन्डनि साननाय आरो बे फार्स्ट राउन्डनि साननायाव 127 ता रिजेक्ट जादों बे रिजेक्ट जानो बिराद साननो गोनां बाथ्रा नाथाय बिटिसि ओनसोलाव एबा बिटिसिआव जुदि इभिएम थानायमोनब्ला बे हयथ' जानाय नङामोन नाथाय बे समाव जे गिबि राउन्डनि एबा फार्स्ट राउन्डनि जे साननाय बे साननाया जों बे समाव आबुं जाबाय एबा बे समाव गासिब बे डाटाखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय बे समाव नोंथांमोननो जे बे आपडेटखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव होबाय थारैनो मख'नांगोन जे
बे समाव जोंनिसिम आरोबाव आपडेट सफैदों जे फार्स्ट राउन्ड एबा गिबि राउन्डनि आपडेट मोननै बियाबनि जोंनि गेजेराव सफैदों सालाकाटि आरो बनरगाव सालाकाटि आरो बनरगावनि आपडेट जोंनि गेजेराव सफैदों दे सालाकाटियाव सोर लिडिं खालामदों नोंथांमोननि गेजेराव होगोन बे थारैनो मख'नांगोन जे बे समाव बे मोननै बियाबावबो सालाकाटि आरो बनरगाव बे बनरगावआव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बे समाव लिडिं खालामनायखौ नुनो मोनदों मिथिनो थाखाय नाजागोन जोंनि हेफाजाबगिरि बिथां एंकर दङ बिथां रबिन बसुमतारी मिथिनो थाखाय नाजागोन बेसेबां सोर बेसेबां मोनदों सार 12 नं सालाकाटि बियाबाव फार्स्ट राउन्डआव मोनदों जे बिपिएफ दलनिफ्राय 1536 इउपिपिएल दलनिफ्राय 2388 बिजेपि दलनिफ्राय 550 कंग्रेस दलनिफ्राय 43 आदार्सनिफ्राय 32 आरो नौथानिफ्राय 20 एबा रिजेक्ट औ रिजेक्टनिफ्राय आदसा फिन बुंफिनलाय 12 नं सालाकाटि बियाबनिफ्राय फार्स्ट राउन्डआव मोनदों जे बिपिएफ दलनिफ्राय 1536 इउपिपिएल दलनिफ्राय 2388 बिजेपि दलनिफ्राय 550 कंग्रेस दलनिफ्राय 43 आदार्सनिफ्राय 32 आरो रिजेक्टनिफ्राय 20 माने नौथानिफ्राय औ सार बेनिफ्राय बे बनरगाव बेसेबां बनरगाव जाबाय फार्स्ट राउन्डआव जाबाय जोंहा बनरगाव कन्स्टिटिउन्सियाव दङ इउपिपिएल दोलोआ 1930 बिपिएफ दोलोआ जाहैबाय 1234 बिजेपि दोलोआ जाहैबाय 853 लिड खालामनो सोर बेवहाय लिडिंआ सोर खालामदों इउपिपिएल सार दा बेवहाय जुदि नोजोर होयोब्ला नों सालाकाटियाव सोर लिडिं खालामदों सालाकाटियाव लरेन्स एस्लारि बिथाङा सार इउपिपिएल नंगौ बे समाव साबायखर थाबाय बिथांनिसिम रबिन बिथांनिसिम थारैनो मख'नांगोन जे सालाकाटि बियाब जाय गोलाव सम बिथां देरहासार बसुमतारिया आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथाङा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बेरेखा दोलोनि बिथाङा गाहायमोन आरो बिथाङा बे समाव सेकेन्ड पजिशनाव आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा 2388 भट मोननानै बिथाङा लिड खालामगासिनो दङ आरो फार्स्ट राउन्डनि भट जानाय जे बनरगाव बे बनरगावआव गासै बेवहाय नोजोर होयोबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लिड खालामगासिनो दङ 1930 मोनदों आरो सेकेन्ड पजिशनाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 1234 बे भट मोननानै बे राउन्डआव थानायखौ नुनो मोनदों बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दोलोखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन
दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दोलोआ बारा भट मोननो हादों। इउपिपिएलानो सरकार इउपिपिएलानो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों। मैया जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन। जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो। क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ। सालाकाटि समस्तियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय बबे गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000नि बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समस्तियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्तियाव जों देरहासार जानो हागोन। 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो। क'क्राझार जिल्लायाव 22 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिराव दायो जोंहा रोखायै 7टा समस्तिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन। भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनै समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा 4टासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा। नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो? बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन। सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना? हागोन दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन। बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन। ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ। सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा। जागोन दे सार। সকলৰ ভাগ্য আজি নিৰ্ণয় হ'ব মতে আজি 40টা সমষ্টিৰ ফলাফল ওদালগুৰি বাক্সা কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং প্ৰত্যেক প্ৰাৰ্থীসকল আশাবাদী সকলো প্ৰাৰ্থীসকলক শুভেচ্ছা সকলো শুভেচ্ছা আৰু ভালে ভালে ইলেকশ্যনটো পাৰ হৈ গ'ল কোনো ধৰণৰ অশান্ত পৰিৱেশ হোৱা নাই আজিও ভালে ভালে ফলাফল ওলাই যাওক
আরও ভালো ভালো সরকার গঠন হয়ে যাও এটি বিচার ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে আপনি যেহেতু তারে বিজেপির পার্টি ফকিরাগ্রাম সমষ্টি হিসাবে জানে ফকিরাগ্রাম সমষ্টিটা বহুত টাফ সমষ্টি আগর পড়াই আপনি চাইছে 2005-এর পড়াই বহুত টাফ এইটো বহুত যুদ্ধ হয় প্রায় 12-13 গৰাকী প্ৰাৰ্থী থাকে নন এছ টি সিট হিসাবে যিমান নন এছ টি মানুহ আছে সবই নমিনেশন বাতিল করে এই মতে মানে যুঁজ হয় বহুত যুঁজ হয় কিন্তু লাষ্টত ওভারঅল আমি বিজেপি যুক্ত হম দেখিম আৰু বিজেপি মোটামুটি ভালেই ফলাফল ইউপিপিএলৰ শুভেচ্ছা থাকিল বিপিএফ দলৰ শুভেচ্ছা থাকিল আৰু প্ৰত্যেক জনসাধাৰণক শুভেচ্ছা দিলোঁ এই ইলেকশ্যনত সহযোগ কৰিব নিশ্চিত কাৰণ এইটো খুব চৰ্চালৈ আহিছিল আপোনাৰ সমস্ত চৰ্চালৈ আহিছিলে কিন্তু লাষ্টত মানুহে বিজেপিক ভোট দান কৰিছে ভোট প্ৰদান কৰিছে আৰু এটা মই ভিতৰীয়া খবৰ পাইছোঁ যে ভিতৰীয়া মানুহ চব বিজেপিকে ভোট প্ৰদান কৰিছে মাইনৰিটি মানুহক এইবাৰ আপোনালোকে আৰু চব চাব যে মাইনৰিটি ভোটো আমি বহুত পাইছোঁ যোৱাবাৰতকৈ এইবাৰ বেছি পাইছোঁ এইটো আমাৰ চাইলেণ্ট ভোট আছিলে প্ৰায় 4,000-ৰ অধিক আমি মাইনৰিটি ভোট বিজেপি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু মোটামুটি 2-3 হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জয়যুক্ত হৈ যাব প্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ কাৰণে শুভ দিন আমাৰ BPF দলৰ কাৰণে ঘণ্টাৰ পিছত কাউণ্টিংটো চুৰু হ'ব তো আমি কোকৰাঝাৰ হিচাপত আমাৰ ইয়াত 6টা ব্লক আছে 6টা ব্লকত আমি বিজয় হ'ম এইটো খাটা আপোনালোকে আজি পাই যাব অলপ পিছতে বৰগাঁও হিচাপত ইয়াত ৰাজীৱ ব্ৰহ্ম আছে পুলি আছে বিপিএলৰ ব্ৰহ্ম আছে কেনেকুৱা ফেক্টৰ হ'ব নাই বনগাঁও সমষ্টি 2005-ৰ পৰা আপোনাৰ BPF-ৰ দখলত আছে আজিও BPF-ৰ দখলতে থাকিব কাৰণ 5 নম্বৰটো আমাৰ কাৰণে খুবেই লাকি 2005-ত আমি প্ৰথম জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিছোঁ ঠিক এইবাৰৰ 2025টো যিহেতু 5 নম্বৰটো এণ্ডিঙত আছে আমাৰ কাৰণে শুভ এটা নাম্বাৰ বুলি আমি ভাবোঁ ৰাজীৱ ব্ৰহ্ম বিজেপি আগত BPF আছিল আৰু জিকি আহিছিল দাবী কৰি আছে এবাৰ জিকিব নাই চাওক তেখেতে BPF দল হৈ জিকি আহিছে এইবাৰহে 2025-তে বিজেপিৰ ভোট পাব আজিহে গম পাব বিজেপি কিমান আছে বনগাঁও সমষ্টিত সেইটোৱেই আৰু কথাটো बयनिबो गिबियाव आं जोंनि साफ्रोमबो बिजाथिखौ आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिबाय दिनै इउपिपिएल दलआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बांसिन देरहासार जानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड मानगोदै प्रमद बर' बिथांनि अननायाव आशीर्बादाव आं मोननै बियाबाव गेलेनो हादों बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव मोननैयावबो देरहागोन बे दिनै रोखा जाबाय मानोना बिटिआर हालामनि 26टा जाथि जनगोष्ठीनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै इउपिपिएल दलखौ सान्थि आरो खौसेथिनि थाखाय गोबानो लादों जोंहा फोथायनाय दं इउपिपिएल दलआनो सरकार दागोन दिनै आं बेसेबां मोनगोन बेखौ आं सियर बुंनो नागिराखै खिन्थु आगुनि बिसायख'थिनिख्रुइ जोङो 30निफ्राय 35 जौखोन्दो इउपिपिएल दलआ बारा भट मोननो हादों इउपिपिएलआनो सरकार दागोन बे सियर मानोना एग्जिट पल बायदिबा बे बाथ्राया रोखा जानानै फैखादों जेबो बुङा बेखौ जोंहा हाइकमान्ड दङ हाइकमान्डआ बुंगोन जोंहा खिन्थु सेल्फ मोनसे फोथायनाय दङ जे जोङो 24निख्रुइबो बांसिन देरहासार जानानै सरकारा जोंनो दाखागोन जोङो हयथ' जानो हागौ सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए दं हिसाबै बिनि बाथ्राया उनाव बे अब्लाबो जोंनाव जे फ्रि फल मोनसे एलायन्स जायाखै पस्ट पल एलायन्सनि बाथ्राखौ हाइकमान्डआ मा खालामो क'क्राझार जिल्लायाव जोङो मिनिमाम जोङो 7टा मोननो थांगासिनो दङ सालाकाटि समष्टियाव जों 100 जौखोन्दोआवनो जोङो रोखा जे सालाकाटियाव जों देरहाखायो मानोना थांनाय जे बिसायख'थि जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोनबाय गामि गामि जोंनि साननाय गामियाव बेसेबां इउपिपिएल पार्टियाव बेसेबां होखो गुबुन पार्टियाव बेसेबां होखो बेफोर गासिबो रोखाखा आरो बेवहाय जोङो 5,000निबो बारा जों गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जोङो मोननानै दङ गतिके जोङो माने इउपिपिएलआ सालाकाटि समष्टियाव देरहागोन आरो बेजों लोगोसे सारा बिटिसिआव जों 25निबो बारा मोननानै जों आरो प्रमद बर'नि दैदेननायावनो गोदान जे सरकार बे सरकारा दाफुंजागोन जोंहा बाहाय फोथायनाय दङ माने दिनै सारा बिटिसिआवनो माने इउपिपिएलखौ जे मदद होदों
इउपिपिएलनि सरकार जाफिननांगौ दा बेबायदि नोंथांमोना नुगोन जे बाहाय एकदमबारे साननो हाथावै मोनसे रिजाल्टआ जागोन मानोना दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनदों प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोनदों बे गतिके गोबां समस्थियाव जों देरहासार जानो हागोन 25टा जोङो दा मोननानै दङ बिनि बारासो जागोन खम जानाय नङा गतिके हारसिङै सरकार दानो हागोन जाहाथे सरकारा मोजां माने साननाय बायदि खामानि मावनो हायो बिनि थाखाय हारसिङै दानायनि खोथाखौ जोंनि जे हान्जा बे हान्जाया सिन्था खालामो क'क्राझार जिल्लायाव 2020 मायथाइयाव माने मोनसेल' देरहासार जानो हादोंमोन एबार माबायदि बेसेबांसिम सिटआव दायो जोंहा रोखायै 7टा समस्थिया जोंहा रोखा दङ बिनि प्लास जानो हागौ माइनास जानाय नङा क'क्राझाराव एबार माने रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों प्रमद बर'आनो सरकार दागोनब्ला प्रमद बर'नि पार्टिनोनो जों भट होगोन दा बेबायदिखौ जोङो बिसायख'थि समाव जेरावबो जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै जोंनि गामि गामि जे साननाय बेजों जोंहा 7+ दङ 7टाखौथ' देरहागोन जों आरो माखासे जों जेखौ 50-50 लादों बेनिफ्रायबो आरो फैदेरबावगोन 7+ जों क'क्राझाराव देरहासार जानो हागोन भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्ट नोंगौ गुबुन गुबुन जायगाफोराव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय दं दे फार्स्ट राउन्डनि जे भट साननाय बे भट साननाय गुबुन गुबुन बियाबाव बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों गुबुन गुबुन जायगाफोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लिड खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो बे समाव फार्स्ट राउन्डआव सोर सोरनि आपडेट फैदों मिथिनो थाखाय नाजागोन हेफाजाबगिरि एंकर उदांस्रि मोसाहारि बिथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन सोर सोरनिफ्राय आपडेट दंफैयो दा बे समाव दा आपडेटआ सफैनानै दङ कक्लाबारि बियाबनि भैरबकुन्द बियाब आरो कौसुगाव बियाब लोगोसे बावखुंग्रि बियाबनिफ्राय आपडेटआ सफैनानै दङ दा बे समाव कक्लाबारि बियाबनिफ्राय इउपिपिएलआ मोननानै दङ 3055 बिपिएफनिफ्राय 2641 बिजेपि दोलोनिफ्राय 2623 बेबायदिनो बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय 2170 मोननानै दङ इउपिपिएलनिफ्राय 788 कंग्रेसनिफ्राय 49 बेबायदिनो भैरबकुन्द बियाबनिफ्राय बिजेपि दोलोआ मोननानै दङ 1057 बिपिएफ दोलोआ 1141 इउपिपिएल दोलोआ 1003 बेबायदिनो कौसुगाव बियाबनिफ्राय दा आपडेट सफैनानै दङ इउपिपिएल दोलोआ 1357 बिपिएफ दोलोआ 1572 बिजेपि दोलोनिफ्राय 858 आदार्सनिफ्राय 73 आरो बेबायदिनो आइएनसिनिफ्राय 53 एपिबिनिफ्राय 34 बेवहाय बबेयाव बेसेबां लिड खालामना दोनदों बेहाय 22 कक्लाबारियाव सोर लिड खालामदों 22 कक्लाबारिनिफ्राय इउपिपिएलआ लिड खालामनानै दङ बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिपिएफआ लिड खालामदों भैरबकुन्दनिफ्राय बिजेपिआ लिड खालामदों नङा सरि भैरबकुन्दनिफ्राय बिपिएफआ लिड खालामदों बेबायदिनो कौसुगाव बियाबनिफ्राय इउपिपिएलआ बिपिएफआ लिड खालामदों दा बेबायदिनो जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनो आपडेट हरनायनि थाखाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव गुबुन गुबुन बियाबफोराव बे समाव भट साननाया सोलिबाय दं आरो गिबि राउन्ड बे राउन्डनि जे भट साननाय बे भट साननाया सोलिदों नुनो मोन्दों बेवहाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे गोख्रैथिजों फार्स्ट राउन्डआव आरो जों जुदि नोजोर होयोब्ला जे पस्टेल भट बे पस्टेल भटआव बिथांमोना गोबां आवगायनानै थानायखौ जों नुनो मोन्दों थारैनो मख'नांगोन जे बे आपडेटफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाइभ आपडेटफोरखौ जोङो होबाय थानो थाखाय नाजागोन जोंनि गेजेराव जिहते गासै बेसेबांमोन मोनब्रै बियाबनि फार्स्ट राउन्डनि जे आपडेट बे आपडेटआव जों नुनो मोन्दों बेवहाय बावखुंग्रियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लिड खालामदों होजों जुदि नोजोर होयोब्ला जों भैरबकुन्दआव बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लिड खालामदों कौसुगाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लिड खालामदों आरो बेनि अनगायै कक्लाबारियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बे समाव लिड खालामनायखौ नुनो मोन्दों गुबुन गुबुन आपडेटखौ एबा गुबुन गुबुन बियाबनि जे भट साननायखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव होबाय थानो थाखाय नाजागोन
दिनै बाथि BTCनि बिसायख'थि बिनि दिनै काउन्टिं डे दाखालि 22 तारिखाव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव बिटिआरनि रायजो राजाफोरा नैबे BTC बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय बहाबा गारि सिमफायनाय बहाबा अफिस गाग्लोबनाय हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव रिजाल्टआ जियानो फैया मानो कुनु मोनसे दोलो आरो हानजानि मददगिरि बा सापर्टारफ्रा हिंसायारि जाथायाव जाहाथे बाहागो लाया आरो बेबायदि थासारि बा ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे रावबो खालामा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे कुनु जाथाय बेबायदि जाया नैथि बाथ्राया जाहैबाय जे ल' एन्ड अर्डारखौ स्ट्रंलि नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा आसाम सरकारा नोजोर होनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोख्रोङै नोजोर होगोन जे कुनु कारनाव जाहाथे रावनिबो माने जिउ आरो सम्पतिनि फारसे जाहाथे खैफोद फैया बेखौ जोङो माने खावलायबाय आरो बेखौ जों नोजोर होगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे नैबे काउन्टिंनि उनाव 26,58,000 जाय भटारफ्रा बिटिआरनि बा BTCनि रायजो राजाफ्रा बिजाथिफोरनि 40टा समस्तिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ दसे समावनि उनाव बिनि काउन्टिंआ आरम्भ जागोन दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस दंमोन 2020 शान्ति सुक्तिनि उनाव दा गोजोन थासारि गायसनजाबाय आरो दिनै बुलेटनि जायगायाव बेलटजों मोनसे मोजां आरो शक्तिशाली सरकार लाबोनो थाखाय बयबो भटदान होदों प्राय 75% माने टटेल जि भटनि टार्न आउट बियो थारैनो जोबोद गोजोनथावना दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो जाहाथे बिटिआरआव नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जि सरकार बे सरकारा गोजोनखौ गायसननायनि थाखाय अरायबो खामानि मावगोन बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव बिथांमोना खामानि मावगोन आरो रायजो राजानि जिखिनि अभाब अभियोग रायजो राजानि जिखिनि मोनथाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बा बिटिआरनि बड'लेण्डनि रायजो राजानि जिखिनि माने जौगानायनि बाथ्रा गुड गभर्नेन्सनि बाथ्रा बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै गोदान सरकारा जाहाथे मजबुतै खामानि मावगोन मोजां सरकार फैगोन आरो रायजो राजानि जनतानि सरकार फैगोन जों बेखौनो मिजिंथिबाय आरो बयबो बेयाव आन्सलिक दोलो राष्ट्रीय दोलो नेशनेल पार्टी रिजनेल पार्टी बयबो बेयाव बाहागो लादों जि रिजाल्टआनो फैया मानो जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकारखौ जों हास्थायगोन आरो रायजो राजानि फेभाराव खामानि मावग्रा सरकारखौ जों हास्थायगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों थारैनो जोङो मोन 16 आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT XNDB आरो गासै आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव UPPL आरो BPF ज' बा खौसेयै बा बुजाबुजि बा एलायन्सनि आधाराव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय बा गेलेनायखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बेखायनो मोनसे इउनिटिनि बा एलायन्सनि मोनसे इनिसिएटिभखौ जों हाबा मावदोंमोन दा फैयै फैयै बे जादिया बिसायख'थिया थांबाय नांलाय खमलायनि गेजेरजों बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट दा दिनै जिहेतु रिजाल्ट फैगोन रिजाल्टनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो हास्थायगोन बिटिआर बासिनि बा BTCनि 35 लाख माने माने जनसाधारन रायजो राजानि गांनाय उखैनाय बिथांमोननि एसपिरेसन आरो 26,58,000 भटारा जि मोनसे भाग्य
बेयाव माने 40टा समस्तियाव जि मोनसे होनानै दोनदों बिनि रिजाल्टआ जि फैगोन बे रिजाल्टनि उनाव जों जेब्लायबो हास्थायो जे आनसलिक दोलोआ ज' जानानै बिथांमोना खौसेयै बुजाबुजियाव आवगायलांनांगौ आरो खौसेथिखौ बयबो हास्थायो आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन दोलोफोर दङ बयबो जाहाथे माने मदद होनानै बिटिआरखौ शक्तिशाली भाबै जों आवगायलांनो हायो बेखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो दिनैनि जोंनि मोनदांथियाबो बेनो जे खौसेथि आरो एलायन्सनि जि मोनसे एजेन्डा लानानै जों आपिल खालामदोंमोन बे आपिलखौ जुदि मोननैबो दोलोआ बा बयबो दोलोआ जुदि माने आवगायबोयोब्ला थारैनो बे बास्तबाव जाफुंगोन आल्टिमेटलि दिनैनि बेलासिनि उनाव रिजाल्टआ बेखौ निर्णय खालायगोन बेखौ थिग खालामगोन जे बे रिजाल्टआ मा जायो आरो रिजाल्टनि सायाव बेस खालामनानै उननि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों दिनै 5थि बिटिसिनि बिसायख'थि बिनि दिनै काउन्टिं डे दाखालि 22 तारिखआव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव बिटिआरनि रायजो राजाफोरा नैबे बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय बहाबा गारि सिमफायनाय बहाबा अफिस गाग्लोबनाय हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव रिजाल्टआ जियानो फैया मानो कुनु मोनसे दोलो आरो हानजानि मददगिरि बा सापर्टारफ्रा हिंसायारि जाथायाव जाहाथे बाहागो लाया आरो बेबायदि थासारि बा ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे रावबो खालामा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो रेस्ट्रेन्ट जानानै संजम जानानै जि रिजाल्टआनो फैया मानो बेखौ गनायना लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिनि रिएक्सनाव जाहाथे कुनु जाथाय बेबायदि जाया नैथि बाथ्राया जाहैबाय जे ल' एन्ड अर्डारखौ स्ट्रंलि नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा आसाम सरकारा नोजोर होनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोख्रोङै नोजोर होगोन जे कुनु कारनाव जाहाथे रावनिबो माने जिउ आरो सम्पतिनि फारसे जाहाथे खैफोद फैया बेखौ जोङो माने खावलायबाय आरो बेखौ जों नोजोर होगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे नैबे काउन्टिंनि उनाव 26,58,000 जाय भटारफ्रा बिटिआरनि बा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिजाथिफोरनि 40टा समस्तिनि बिजाथिफोरनि भाग्यखौ दा माने बेलट बक्सआव दङ दसे समावनि उनाव बिनि काउन्टिंआ आरम्भ जागोन दा बेखायनो मोनसे समाव बुलेट बारुद बायदिसिना हिंसायारि परिबेस दंमोन 2020 शान्ति सुक्तिनि उनाव दा गोजोन थासारि गायसनजाबाय आरो दिनै बुलेटनि जायगायाव बेलटजों मोनसे मोजां आरो शक्तिशाली सरकार लाबोनो थाखाय बयबो भटदान होदों प्राय 75% माने टटेल जि भटनि टार्न आउट बियो थारैनो जोबोद गोजोनथावना दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयो जाहाथे बिटिआरआव नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय जि सरकार बे सरकारा गोजोनखौ गायसननायनि थाखाय अरायबो खामानि मावगोन बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव बिथांमोना खामानि मावगोन आरो रायजो राजानि जिखिनि अभाब अभियोग रायजो राजानि जिखिनि मोनथाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बा बिटिआरनि बड'लेण्डनि रायजो राजानि जिखिनि माने जौगानायनि बाथ्रा गुड गभर्नेन्सनि बाथ्रा बिनि सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै गोदान सरकारा जाहाथे मजबुतै खामानि मावगोन मोजां सरकार फैगोन आरो रायजो राजानि जनतानि सरकार फैगोन जों बेखौनो मिजिंथिबाय आरो बयबो बेयाव आनसलिक दोलो राष्ट्रीय दोलो नेशनेल पार्टी रिजनेल पार्टी बयबो बेयाव बाहागो लादों जि रिजाल्टआनो फैया मानो जोङो फैबाय थानाय समाव मोजां सरकारखौ जों हास्थायगोन आरो रायजो राजानि फेभाराव खामानि मावग्रा सरकारखौ जों हास्थायगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों
थारैनो जोङो मोन 12 आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT XNDB आरो गासै आफादफ्रा जोङो थांनाय समफोराव UPPL आरो BPF ज' बा खौसेयै बा बुजाबुजि बा एलायन्सनि आधाराव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय बा गेलेनायखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बेखायनो मोनसे इउनिटिनि बा एलायन्सनि मोनसे इनिसियेटिभखौ जों हाबा मावदोंमोन दा फैयै फैयै बे जादिया बिसायख'थिया थांबाय नांलाय खमलायनि गेजेरजों बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट दा दिनै जिहेतु रिजाल्ट फैगोन रिजाल्टनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो हास्थायगोन बिटिआर बासिनि बा BTCनि 35 लाख माने माने जनसाधारन रायजो राजानि गांनाय उखैनाय बिथांमोननि एसपिरेसन आरो 26,58,000 भटारा जि मोनसे भाग्य बेयाव माने 40टा समस्तियाव जि मोनसे होनानै दोनदों बिनि रिजाल्टआ जि फैगोन बे रिजाल्टनि उनाव जों जेब्लायबो हास्थायो जे आनसलिक दोलोआ ज' जानानै बिथांमोना खौसेयै बुजाबुजियाव आवगायलांनांगौ आरो खौसेथिखौ बयबो हास्थायो आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन दोलोफोर दङ बयबो जाहाथे माने मदद होनानै बिटिआरखौ शक्तिशाली भाबै जों आवगायलांनो हायो बेखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो दिनैनि जोंनि मोनदांथियाबो बेनो जे खौसेथि आरो एलायन्सनि जि मोनसे एजेन्डा लानानै जों आपिल खालामदोंमोन बे आपिलखौ जुदि मोननैबो दोलोआ बा बयबो दोलोआ जुदि माने आवगायबोयोब्ला थारैनो बे बास्तबाव जाफुंगोन आल्टिमेटलि दिनैनि बेलासिनि उनाव रिजाल्टआ बेखौ निर्णय खालायगोन बेखौ थिग खालामगोन जे बे रिजाल्टआ मा जायो आरो रिजाल्टनि सायाव बेस खालामनानै उननि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन आं बेखिनि खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों
दिनै बाथि BTCनि बिसायख'थि बिनि दिनै काउन्टिं डे दाखालि 22 तारिखआव जि बेयाव भटनि सानमोन आरो दिनै काउन्टिंनि उनाव बिटिआरनि रायजो राजाफोरा नैबे BTC बिसायख'थिनि फिथाइ बा बिनि रिजाल्टखौ 5-6 घन्टानि उनावनो मोनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे थांनाय समाव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोराव बा मोनाबिलिनि समाव जायफोर हिंसायारि भायलेन्सनि जाथाया जाबाय बहाबा गारि सिमफायनाय बहाबा अफिस गाग्लोबनाय हानजाजों हानजा सापर्टारफोरनि गेजेराव गोबां माखासे बेबायदि थासारि जालांबाय आरो इभेन एबसुनि माखासे इउनिट अफिसफोरखौबो माने माखासे दुथांफोरा इनायै जोंखौ गाग्लोबनाय हाबाफारिबो जादों बेखायनो दिनै जाहाथे रिजाल्टनि उनाव रिजाल्टआ जियानो फैया मानो